गोजोननाय थाबाय आलासि बिथांमोननिसिम आलासि बिथांमोनखौ दान्दिसे सम आरोबाव स्टेजआवनो गसंथनो थाखाय खावलायनाय हरनाय जाबाय। जोंहा आरोबाव मोनसे हाबाफारि दंबावो बेनो जाबाय सानसेयारि बड'लेण्ड इंखंनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै केक हानाय हाबाफारि। केकखौ हानो थाखाय आलासि बिथांमोनजों लोगोसे राजेन बसुमतारी सारजों लोगोसे आलासि बिथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बयखौबो गोबारै आखाइ हमना होनो खावलायहरनाय जाबाय। बेजों लोगोसे मोनसे मिथिनो गोनां बाथ्राया जाबाय दा जोंनि जौस्राङाव नुनाय केकआबो आंनो बानायनाय। जोंनि दिनैनि हाबाफारियाव बिबान मोननाय मावथि हानजाफोरखौ केकखौ बयनिबो थाखाय राननानै होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोननाय थाबाय आलासि बिथांमोननिसिम दिनैनि जोंनि सेथि हाबाफारि आलारि बाथि फोजोंनाय आरो केक हानाय हाबाफारिखौ मावफुंना होनायनि थाखाय। दिनै जोंनि खुसिनि समजों लोगोसे जोंहा मोनसे दुखुनि समबो फैदों। जोंनि आसाम रायजोनि सासे मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जोंहा बिथां जुबिन गार्ग बयजोंबो मिथिजानाय जोंना जुबिन गार्ग बिथाङा दिनै सिंगापुराव गावनि जोबथा हां बोयो। दा बिथांनि थाखाय जोङो दान्दिसे समनि थाखाय जों 1 मिनिट गसंनानै कन्डलेन्स होनो आखायाव लानाय जादों। दा बेनिखायनो बयबो आलासि बिथांमोन आरो रायजो राजा नोंथांमोनखौ गावनि मासिनिफ्राय दसे गसंनानै बिथांनि जिउमाया आलो गोजोन सोरगोआव जायगा मोननो थाखाय जोङो कन्डलेन्स हाबाफारिखौ लानाय जादों। सार
गोजोननाय थाबाय दिनैनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै इंखं पाब्लिकेशन सुजुगिरि बानजायगिरि मुस्रि राजेन बसुमतारी सारखौ जोंनि जौस्राङाव फैनानै आलासि बिथांमोननि सिनायथिखौ होनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय सिबिनां बे सानस्राय बड'लेण्ड इंखं खौरां लाइनि 22थि जोनोम सानाव बाहागो लानो फैनो हानाय गासै आलासि गेदेमा नोंथांमोन बेवहाय दङ माखासे मानि लिरगिरि आरो इंखंजों सोमोन्दो गोनां गोबां गेदेमामोन इंखंनि मावफारिया आरो रेमोली एकाडेमिक कलेजनि गोरायुंखौ लाफानानै फोरोंगिरि स्टाफ आरो फरायसा नोंथांमोन बे बुब्लियाव दिनै जों हांख्रायना लाबोनाय गासै आलासि गेदेमा बिथांमोनखौ जोङो जौस्राङाव हांख्राय हरनानै सिनायथि होनो नागिरदों साफा साफा आं फारियै मख'लांनो सिगांदों गिबियावनो जोंनि गेजेराव फैनो हानाय गाहाय आलासि जाय बिथाङा बर' सावथुन मुलुगखौ गोदान महर होदोंमोन आरो बर' हारि माहारिनि बिथिंफोरखौ सरजाबनानै दासिम 50निख्रुइ बांसिन सिनेमा बिथाङा दिहुनबाय बिथाङा गावनो डाइरेक्टर स्क्रिप्ट राइटर लिरिक आरो मेथाइ खनग्रा रजेन नार्जारी बिथाङा बर' रेकर्ड जथुमनिबो नांजाब नेहाथारि बिथांखौ जौस्राङाव फैनो खावलायदों आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनो लादों रजेन नार्जारी बिथाङा फिल्म मेकार डाइरेक्टर सिंगार लिरिक आरो राइटार जोबोद गोजोननाय होदों बिथांखौ दान्दिसे गसंनो खावलायदों बेवहायनो दानिया जों हांख्राय हरगोन बर'नि थुनलाइ मुलुगाव क्रिटिसिज्मनि गिबि सारियाव बिथांखौ जों दोननो हायो आरो बिथाङा सानस्राय बड'लेण्ड इंखंनि रेगुलार कलमनिस्ट मुस्रि राखाव बसुमतारी बिथाङा आगु आफादगिरि बर' रेकर्ड जथुम बिथांखौ जौस्राङाव हांख्राय हरदों आरो बिथांखौ जों दिनै बेखेवगिरि आलासि महरै जों हांख्राय हरनाय जादों बिथांनो गांसे आर'नाइजों बरायनो लानाय जाबाय बेनि उनाव फेस्लानि देंखो मुलुगाव लोगोसेनो बर'नि फक मिउजिक होनना बुंनो हायो बेवहाय गावखौ दहमै फोनांथाबगासिनो दङ जाखांफु मेथाइ खनगिरि मुस्रि जांगिला बसुमतारी बिथांखौ जौस्राङाव हांख्राय हरदों आरो गांसे आर'नाइजों बरायदों जांगिला बसुमतारी गोजोननाय होदों बे बुब्लियावनो आरो गुबुन सासेबाव जाखांफुनाय हारिमु थिलियाव गावखौ बावसोमगासिनो दङ बिथाङा सेरजा खाम सिफुं बर'नि बेसेबां दामजु दङ बानायो आरो फानहरो लोगोसेनो गाव निजेबो सेरजा हुयो सिफुं सुयो खाम दामो गासैयावबो आखा फाखा मुस्रि फुथुल गयारी बिथांखौ जौस्राङाव हांख्राय हरदों
आरो बिथांनो गांसे आर'नाइ होनो जोङो सिगांदों। फुथुल गयारि बिथाङा जाबाय फुथुल गयारि बर'नि दामजु बिथाङा बानायो आरो गावनि जे दामोबो जों दायो बिथांनि खननाय आरो मिउजिक प्ले खालामनाय जोङो नुगोन। बेनि उनावहाय बर' रेकर्ड जथुमनि गाहाय नेहाथारि मुस्रि आनन्दराम औवारि बिथांखौ जौसाङाव हांख्रायहरदों। बिथाङाबो आथिखालावहाय दावबाय थुनलाइयाव जोबोरैनो बिहोमा होगासिनो दङ। मुस्रि आनन्दराम औवारि गाहाय नेहाथारि बर' रेकर्ड जथुम बिथांनोबो गांसे आर'नाइ होनानै बरायदों। बर' सावथुन मुलुगाव गावखौ फसंथानो हानाय जुमब्रा बिमुंजों बिखात मुस्रि बिरसिं बसुमतारी बिथांखौ जौसाङाव हांख्रायहरदों। बिरसिं बसुमतारी बिथाङाबो सासे आखा फाखा फावथिगिरि। बिरसिं बसुमतारी बिथांनोबो गांसे आर'नाइ होनानै जोङो बरायनो लादों। बे बुब्लियावनो जोङो मोननो हादों बागदर हालामारि बर' रेकर्ड जथुमनि आफादगिरि मुस्रि रुपनाथ हाज'वारि बिथांखौ जौसाङाव हांख्रायहरदों। बिथाङा बागदर हालामारि बर' रेकर्ड जथुमनि आफादगिरि आरो सासे मैखोम लिरगिरि बिथांनोबो गांसे आर'नाइ होनानै जोङो बरायनो लादों। गोजोननाय होबाय। बेनि उनाव सासे मैखोम लिरगिरि नारजि गोरान होननानै बिथांखौहाय जोङो थुनलाइनि थिलियाव मोननो हायो। गुबै मुङा मेसें आजोला ब्रह्मगयारि बिथांखौबो जौसाङाव हांख्रायहरबाय। आरो बिथाङा बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि जौ सिरियेलाव नारजि गोरान बिमुंजों फावथिदोंमोन। सासे मैखोम लिरगिरि। बेनि उनाव बर' रेकर्ड जथुमनि माउथपिसनि सुजुगिरि मुस्रि अरुण चन्द्र मोसाहारि बिथांखौ जौसाङाव हांख्रायहरदों। सासे मैखोम लिरगिरि आरो गंसे फरायसालिनि लेङाइ गोरायुं अरुण चन्द्र मोसाहारि गांसे आर'नाइजों बिथांखौबो बरायनाय जाबाय। दानिया हांख्रायहरनि बर' रेकर्ड जथुमनि आगुनि नेहाथारि सासे मैखोम लिरगिरि आरो फोरोंगिरि मुस्रि उमेश ब्रह्म बिथांखौ जौसाङाव हांख्रायहरदों। उमेश ब्रह्म गोजोननाय होदों। जोंनि गेजेराव आरो गोबांथार आलासि गेदेमा दंबावोमोन। आङो बिथांमोनखौहाय हांख्रायहरजोबनो हानाय जायाखिसै, निमाहा बिबाय। बेखिनियाव जोङो रैमालि एकाडेमिक कलेजनि गोरायुं प्रिन्सिपाल फैयाखैना? आदसा बिथाङा सफैथ'वाखै। दा फैब्ला जों बिथांखौ सिनायथि होगोन। दा बे समाव जोङो आलासि सिनायथि होनाय हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों। आं बिथांमोनखौ गावबा गावनि मासिखौ लाफिननो खावलायबाय। बे खाबुआवनो बराय बिबुंथि आङो होनो सिगांदों। बराय बिबुंथि होनायनि आगोलाव इंखंनि मावफारिया गासै बिथांमोनखौ आङो
जौसाङाव हांख्राय हरगोन साफा साफा बिथांमोनखौ सिनायथि होनो थाखाय गलाब बसुमतारी बिथांखौ जौसाङाव हांख्राय हरनाय जादों इंखंनि मावफारिया बिथांमोनखौ बयखौबो हलनि सिङाव फैनो खावलायदों जाहाथे जोङो हांख्राय हरोबा थाब थाब सफैनो हायो दा बे समाव आङो साफा साफा इंखंनि मावफारिया बिथांमोनखौ जौसां फारसे हांख्राय हरगोन आरो गांफा गांफा आर'नाइजों बरायनाय जागोन गिबियावनो मुस्रि गलाब बसुमतारी मेनेजिं एडिटर बिथांखौ जौसाङाव हांख्राय हरदों गलाब बसुमतारी बिथाङा जाबाय गलाब बसुमतारी मेनेजिं एडिटर बेनि उनाव मुस्रि फोजोंसार बसुमतारी एजुकेटिभ एडिटर फोजोंसार बसुमतारी गैया नामा लिंहरदो फोजोंसार बसुमतारी थाब फै बिथाङा जोबोद मुखुबाव दङ बिथाङा दान्दिसे उनाव फैगोन दानिया रिंकु बसुमतारी एजुकेटिभ एडिटर दि बड'लेण्ड एक्सप्रेस बेनि उनाव थरायना बिजुलि नार्जारी रादाब सुजुगिरि बिजुलि नार्जारी दानिया आजलि बर' रादाब सुजुगिरि गैया नामा आजलि बर' मानो फैयाखै भास्कर ज्योति ब्रह्म निउज एडिटर मुस्रि प्रनय दैमारी दावफ्रि लाबारि होननानै बिथांखौ थुनलाइनि थिलियाव मोनथियो बिथाङा टेक्निकेल एडिटर प्रनय दैमारी
मुस्रि सदानन्द दैमारि निउस एडिटर नेक्स्ट ज्योति बसुमतारी एंकर न्यूज रीडर दानिया नों थाबैनो था निहा ब्रह्म न्यूज रीडर नेक्स्ट मिंटू बर्मन राहुल बसुमतारी राहुल बसुमतारी एसिस्टेंट प्रोडक्शन मैनेजर राहुल बसुमतारी संजय बर्मन एसिस्टेंट मेसिनमैन मनोज बसुमतारी मेकानिकल ऑपरेटर बिमल पाटगिरी बिमल पाटगिरी एसिस्टेंट मेसिनमैन दानिया अन्जिमा बर' मैनेजर अन्जिमा बर' मैनेजर जिंटू दास एसिस्टेंट प्रोडक्शन मैनेजर जिंटू दास हेडेल ब्रह्म ड्राइवर हेडेल ब्रह्म हा हेडेल ब्रह्म सासे लिहिना माबाखौ पुलिसखौ लांना हेडेल ब्रह्म बिथाङा ड्राइभार आरो सासे ड्राइभार बाव थानेश्वर राय बेनि उनाव जोंजों दङ आरो ओंखाम संग्रा रिसेप्शनिस्ट रिना बर' दंथ' सिङाव रिना बर' मानो फैयाखै हा जुनास थांबाय आरो रिना बर' बे लास्टआव जुनासा फैया बेनिफ्राय खनिका बर' हा फैया
दानिया जुनास बसुमतारी एकाउन्ट्स वा जुनास बसुमतारी गैया नामा? जुनास बसुमतारी गैया। ओमफ्राय दानिया सासे दङ ना? मानो फैयाखै? आदा जोङो सानै एबसेन्ट दङ, जों बिथांमोनखौ उनाव सिनायथि होसिगोन। दा बे समाव जोंनि बे इंखंनि मावफारिया फोजोंसार बसुमतारी जोबोद बेस्थ' दं बिथाङा थारमाने एडिटिंआव, निउसनि खामानि जोबाखै। बिथाङा मावफुं सुजुगिरि इंखंनि फोजोंसार बसुमतारी मावफुं सुजुगिरि, बिथांनोबो गांसे आर'नाइजों बरायनाय जादों। सासे थाबावदों एकाउन्ट्सनि जुनास बसुमतारी, जों बिथांखौ उनाव सिनायथि लासिगोन। आरो सोरबा थालांबावबायब्ला बिथांखौ जों उनावहाय सिनायथि जासिगोन। आं गासैनोबो गोसो सिंनि हामलायनाय होबाय आरो गावबा गावनि मासिखौ लानो खावलायफिननाय जाबाय। दा नायनो माब्लाबानो 21 बोसोर बाबेनलांबाय। 2004 मायथाइनि 19 सेप्तेम्बर खालि नारा नाथा बर' रावनि सानसेनि खौरांलाइ नांगौनि थागिदाजों बड'लेण्डनि बे एलेखायाव जुरिनिसै सानसेयारि खौरांलाइ बे मोन्थायखौ लानानै जोङो नारा नाथा जुजिदोंमोन। दिनैनि समावहाय गोबांथार मावफारिया जोङो लोगो मोनबोदों आरो बे मावफारिया मोना गावबा गावनि खामानियाव दिनै लोहाबनानै दङ। दिनैनि समाव जों गोसोखाङो बै समनि मावफारियामोन। बुंनो लुबैदों बेवहाय सासे जोंहा प्रेजेन्ट जानानै दङ, आं बिथांखौ दा जर'खायै हांख्राय हरगोन। धीराज बसुमतारी बिथांखौ आङो जौसाङाव हांख्राय हरदों आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ जों बरायनो लागोन। जागायजेन समनि बिथाङा सासे सुजुगिरिमोन। धीराज बसुमतारी बिथाङा जाहैबाय जागायजेननाय समनि सासे सुजुगिरि। जोबोद जुजिहाबनायनि गेजेरजों जोङो बै समनि खौरांलाइखौ जों दिहुनदोंमोन। बिथांखौ जोबोरैनो बरायबाय आरो गावनि मानसि लानानै खावलायफिनबाय। जोंनि गेजेराव दंमोन मावफुं सुजुगिरि हिसाबै मुस्रि कमल सिं नार्जारी। बिथाङा मोनसे समावहाय हर सान खाथिनानै जोंखौ थुलुंगा होदोंमोन आरो बे खौरांलाइ दिहुननायाव जाफुंसार होदोंमोन। बिथाङा खेबब्रै MLA जानानै जोंनिफ्राय दा गोजानाव दंथ'यो। MLA जानाय समावबो बिथाङा जोंनो सम सम माखासे रायजो हरोमोन। बिदिनो जों दिनै गोसोखांगोन सिंहराम बर', बिथाङाबो सासे मावफुं सुजुगिरिमोन। बिथाङा रुंसारि लांबाय। इंखंआव हाबा मावफुनाय समावनो बिथाङा BTCनि बिसायख'थियाव MCLA दारायनानैहाय देरहादोंमोन आरो डेपुटि स्पिकार जानायनि उनाव EMबो जादोंमोन। बे बिथां गेदेमाया जोंनिफ्राय आनज्रायलांबाय, रुंसारि लांबाय। जों गोसोखाङो दिनैनि समावहाय जिबेश्वर बसुमतारी, बिथाङा दा समावहाय साख्रि मावगासिनो दङ फिसारि डिपार्टमेन्टआव। जों दिनै गोसोखाङो धैर्यज्योति बसुमतारी, बिथाङा दिनैनि समाव आइजो लिगिरि गौथुमनि सासे मैखोम मावफारिया। जों दिनै गोसोखाङो मुस्रिमा सिला सोमखोर सिला बसुमतारी, लाइजौ कसारी, बिब्दिनो भेलेन्टिना बसुमतारी, कैलास बसुमतारी, सिमसन बसुमतारी आरो दिनै जोंजों दङ अरुण मुसाहारि। बिथाङा
बै समाव जोंजों नांफानायनि उनावबो गेजेर हरबाय थायो। जों दिनै साबायखर होनो सिगाङो जे शंकरदेव गयारी बिथाङाबो जोंजों मोनसे समावहाय जि समावनाखि इंखंआ सुजुगिरिफोरनि आंखालाव माने थैहां बरफहां अबस्था बेवहाय सुंथाफैदोंमोन। बिब्दिनो शंकर खाख्लारि बिथांनि जों मुंखौ मख'नो हायो। बिदिनो गोबांसा गेदेमामोनहा जोंजों दंफायोमोन। राखाव बसुमतारिनि मुंखौ आं दहाय बुंखाबाय। बिथाङा जों दिनैसिमबो रेगुलारलि जोंनो रायजिरनाय हरो आरो गावनि कलमखौ बिथाङा मेनटेन खालामबाय थादों। डक्टर दिननाथ बसुमतारी, मुस्रि रत्नेश्वर बसुमतारी, बिद्यासागर नार्जारी गोबां गेदेमा लिरगिरिमोना जोंजोंहाय दङमोन। बिदिनो थरेन बर'नि खोथा जों मख'नांगोन। गोबां गेदेमामोना जोंनो रायजिर लिरना हरनायनि गेजेरजों दिनैसिम इंखंखौ 22 बोसोराव आगान होनायनि खाबुखौ खालामनानै होदोंमोन। इंखंआ गांसे बर'नि खौरांलाइ। आं आरो गोबां बाथ्रा बुंनो लुबैया जे बे खौरांलाइखौ दिनैसिम बेबायदि अबस्था लाबोनायनि थाखाय आं गासै फरायगिरि गासै रायजो राजा बयनिसिम आङो गोजोननाय बावहरो। बेजों लोगोसेनो बै समनि बड'लेण्डनि चिफ मोनसे हाग्रामा महिलारि आं बेखौ मख'नो लुबैयो। बै समनि आसामनि मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथांनि अबदानखौ आं मख'नो लुबैयो। बै समनि डिप्युटि चिफ बिटिसिनि खाम्फा बरगयारिनि मुंखौ आं मख'नो लुबैयो। आथिखालाव आसामनि स्पिकार बिस्वजित दैमारि बिथांनि मुंखौ आं मख'नो लुबैयो। बिब्दिनो बै समनि रायजोपाल मेघालय रायजोपाल रन्जित शेखर मुसाहारि बिथांमोननि मुंखौ आं मख'नो लुबैयो। बिथांमोननि अबदाना दिनैबो जोंखौहाय फोजाखाङो। बेनि गेजेराव जों आरो गोबां लामा हान्थिनो दंबावो। जों दाबो फुल फ्लेजेड महर मोनाखै होननानै बुंनो लुबैयो। मानो होननानै बुङोब्ला जोंनाव दासिम 8 पेजल' दा इंखंनि बिलाइया। बेखौ जोङो माबोरैहाय 16 पेजेस खालामनो हागोन। थारमाने खौरांलाइनि आबुं महर होनना बुङोब्ला आथिखालावहाय बिनि सेटआपआ 16 पेजनि जायो आरो बेखौ अल पेजेस कालार होनना बुंनाय जायो। फुल पेजेस जानोब्ला अल पेजेस कालारबा बेनि थाखाय 4 हाई टेक्न'लजिनि मेसिन नांगौ जायो। जों बेखौ दा गथायनो हाफुङाखै। दा जों बैफोरसिम जों सहैनो थाखाय जोंहा दाबो गोबां मावफारिनि आंखाल। जोङो थाखा फैसा बुथुमनो हागौ, बेंकआ लन जासियो, नाथाय बै मेसिनखौ लाबोनानै जोङो गांग्रांना दोननानै जानाय नङा। मेन पावारनि जोंहा क्राइसिस। बेखायनो बर' जाथियाव जोङो जार्नालिजमनि सोज्लिद सेन्टिमेन्ट बेखौ जों द्र' खालामनो हायाखै आरो बेनि थाखाय आं आसा खालामो फैबाय थानाय समावहाय जों बेनि थाखाय जों खामानि मावनांगोन। बड'लेण्ड इंखं टेलिभिसन जोङो स्टार्ट खालामदोंमोन 2019 मायथाइयाव। जे बड'लेण्ड एबा बर' रावाव जोंहा टेलिभिसन चेनेल गैया आरो बेनि थाखाय जोङो जबरदस्त बड'लेण्ड इंखं टेलिभिसनखौ जों बानायनाय जादोंमोन आरो बिनि गासै काभारेजखौ खालामबाय थादों। नाथाय जों दासिमबो सेटेलाइट महराव लाबोनायनि खाबु जायाखै। जों एप्लिकेसन होनाया 2019 सनावनो होदों, नाथाय मिनिस्ट्रि अफ इनफरमेसन MIB होनना बुंनाय जायो, मिनिस्ट्रि अफ इनफरमेसन ब्रडकास्टिं, बेनिफ्राय NOC मोनो आरो बे NOC दाबो मोननो हायाखै। बेनि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा। आसा खालामो देग्लाय 2025 सनाव बेयो आबुं महर मोननाय नङा, खिन्थु जों मिजिं लानाय बायदियै एप्रिल दानाव 2026 एप्रिल दानाव NOC मोननायनि बेबस्था जाबाय थादों आरो बेखौ जायोब्ला आं आसा खालामो गासै रायजो राजाया जोंखौ सापर्ट खालामगोन, बयबोनो नायलायलायगोन जोंनि बड'लेण्ड इंखं टेलिभिसनखौ सेटेलाइट नेटवर्कनि गेजेरजों। दा बे समावहाय आं आरो गोबां बाथ्रा बुंनो लुबैयाखै। फैबाय थानाय समाव आं बयनिबो रायजो राजानि मदद हांख्रायबाय आरो दिनैनि समाव बेवहाय बाहागो लाफैनाय गासैनिसिमबो आंनि गोसो सिंनि हामब्लायनाय बरायनाय होनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। जोङो बेखिनियाव आरो सिनायथि होनो आद्रा थालांनायखौ हांख्रायहरनो नागिरदों। जोंनि गेजेराव दङ सासे मैखोम लिरगिरि
भाइस प्रेसिडेन्ट बागदुवार बर' राइटार्स एकाडेमि शंकरदेव गयारि बिथांखौ जौसाङाव हांख्रायहरदों। शंकरदेव गयारि भाइस प्रेसिडेन्ट बागदुवार हालामानि बर' लिरग्रा जथुम। दान्दिसे गसंदो नोंथाङा। बिनि उनावहाय नेहाथारि बागदुवार हालामानि बर' लिरग्रा जथुम शंकर खाख्लारि बिथांखौ जौसाङाव हांख्रायहरदों। शंकर खाख्लारि बिथाङा जाबाय बागदुवार हालामारि बर' राइटार्स एकाडेमिनि नेहाथारि शंकर खाख्लारि। मुस्रि राजिब ब्रह्म मेम्बार बड' राइटार्स एकाडेमि बिथांखौबो जौसाङाव हांख्रायहरदों। राजिबथ' ना बेयो सन्जिब बसुमतारी सन्जिब ब्रह्म ना दङ गैया? आच्छा दानिया अरगें बसुमतारी अरगें दं बिथाङाबो बर' राइटार्स एकाडेमि सन्जिब दं थ' सानैबो फैदो सानैबो सोंफैदो। आर'नाइ गाननाया जाहैबाय सन्जिब ब्रह्म आरो अरगें बसुमतारी सानैबो मेम्बार बड' राइटार्स एकाडेमि। बेनिफ्राय सासे लिरगिरि जोंजों दङ बिथाङा जाहैबाय दन्देस्वर नार्जारि बिथांखौ जौसाङाव हांख्रायहरदों। दन्देस्वर नार्जारि आथिखालाव बिथाङा इंखंनि रेगुलार राइटार। दन्देस्वर नार्जारि गोजोननाय होबाय बयनिसिमबो। बिथांमोनखौ गावबा गावनि मासिखौ लाफिननो खावलायबाय। आरो बे खाबुआवनो सासे सुबुंखौ आं सिनायथि होनांगोन। बिथाङा जाहैबाय दिनैनि बे बुब्लियाव एंकरिंनि हाबाखौ मावफुबाय थानाय रनिका बसुमतारी। रनिका बसुमतारी बिथाङा इंखं फोलेरजों नांथाबगासिनो दङ एंकरिंनि खामानिखौ अराय मावफुगासिनो दङ। गोजोननाय होबाय। दानिया उननि हाबाफारिखौ सिगांलांनो थाखाय बिबान होबाय रनिका बसुमतारी बिथांखौ। दायो जों सार राजेन बसुमतारी सारखौबो गांसे आर'नाइजों बरायनो बयखौबो गोबारै आखाइ हमना होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। थेंक इउ सार दिनैनि बराय बिबुंथि हाबाफारिखौ मावफुंना होनायनि थाखाय। Ladies and gentlemen, we have a really beautiful dance by the student of Raymali Academy B.Ed College. Let's welcome Pooja Boro and her group. Pooja Boro and her group, please come on the stage.
for the Pooja Boro and her group. गोजोननाय थाबाय बिनानावमोननिसिम जोबोद समायना मोसानानै थांनायनि थाखाय दानिया जोंनि उननि हाबाफारि बुक ओपनिं एबा बिजाब बेखेवनाय हाबाफारि बेखौ मावफुंनो थाखाय जोंनि गागि लिरगिरि मुस्रि राखाव बसुमतारी सारखौ आङो जौस्राङाव बरायहरनाय जाबाय। सारखौ दिनैनि बे मोनाबिलिनि रंजा बाजा हाबाफारिखौ बेखेवना होनो थाखायबो गुरै खावलायहरनाय जाबाय। थेंक इउ। बयनिसिमबो आंनि मोजां मोननाय अननाय सिबिनाय खुलुमनायखौ हरग्रोबाय। दिनैहाय बर'नि जारिमिननि दखरसे बिथा आवग्रिनो हानाय सानसेरि बड'लेण्ड इंखं बे इंखंनि 21 बोसोर माब्ला बारग'लांखो 22 बोसोराव दिनै आगान होदों बेखौ जोंनि आफादगिरि मेनेजिं एडिटर बिथाङा जोंनो फोरमायखाबाय आरो बुंनो थाङोब्ला बे बड'लेण्ड सानसेरि खौरां लाइजों जोनोमनिफ्रायनो आङो सोमोन्दो दंबोयो। आं गेजेराव गोबांथार निउस लिरहरोमोन जेरैनो निउसफोरखौ हरोमोन जायगायावनो लिरब्रबबायनानै हरोमोन आरो बे टेक्निकेल टार्मफोरखौहाय जेब्ला आं इंखंआव बाहायनो लाबाय बे समनिफ्राय फ्राय इंखंनि सुजुगिरिफ्रा इंखंनि राइटारफ्रा इनफ्लुएन्स जादों होननानै आं साननानै लायो। बेखायनो बे दिनैनि 19 सेप्तेम्बरा आं मोनसे खन्थाइ गोसोखांदों इस्टार मुंनि 16 सेप्तेम्बर बे लेन्डमार्क इंलिश हिस्ट्रियाव बे खन्थाइ आरो बेहाय जोंनि थाखाय बे 19 सेप्तेम्बरा बर'फोरनि इस्टार होननानै आं साननानै लादों। मानोना बर'फोरनि बै समनि मिरु जिरु खौरां लाइ जायफोर सानसेनियारि महरै फैदोंमोन सानजिबायारि महरै फैदोंमोन बेफोर जोनोम मोन्दों आरो थैलांदों जोनोम मोन्दों आरो थैलांदों रावबो गाबथानो हायाखै। नाथाय जोंनि बे सानसेयारि बड'लेण्ड इंखंआ दिनै गाबथादों चेलेन्जजों थांनानै थादों जुजिदों। गोबां मानसिफ्रा जों जेब्ला लिरनानै हरो आर्टिकेल हरो रायजिरथाय हरो एसे हरो सल'मा हरो जोंखौ बुंनायमोन बे पेपारावलाय नोंलाय मानो लिरबाय थायोलै जेबोआनो गैया माथो। ओमफ्राय आं सानोमोन माथो जोंनि गेदेर गोलावफ्रा बेखौ वेलकामखौनो खालामा मोजां मोना माथो। 1947आव 15 आगस्टनि अखानायै 16 आगस्टआव आसामाव सिगां खौरां बिलाइ ओंखारजेनदों। बे खौरां बिलाइया दहाय पर्टेलाव आं नुदों। बेफोरखौ नायोब्ला जोंनिया दहाय राजेन बिथाङा बुंनाय बायदि जे आबुं महर मोननो थाखाय 16 पेज फुल प्लेजेड जानोब्ला नांगौ। बहाय मेन पावारनि आंखालनि बाथ्रा बुंदों। नंगौ जे जार्नालिज्मनि गेजेरजोंबो खौरां लाइनि गेजेरजोंबो खौरां लाइसिनि गेजेरजोंबो जों जे प्रफेशनेल जानो हायो थांनानै थानो हायो। प्रफेशनेल जानायजों लोगोसे जोंनि लिटारेरि फिल्डखौहाय थुनलाइयारि फोथारखौ जोबोद गोजौआव लांनो हायो। अरुणोदय फैयामोनब्ला असमिया रावा दिनै बिदि जौगायामोन। अरुणोदयनि उनावहाय आसामनि मानसिफ्रा ढेकियाल फुकनमोननि नाजानायाव
जेरैबायदि जौगानाय फैदों जोंनियाबो बड'लेण्ड इंखंनि गेजेरजों दिनै गोबांथार मोजां मोजां टेक्निकेल टार्म क्रिएट जाबाय एस्टाब्लिश खालामबाय दिनै नोंथांमोनहा फरायोना फराया बियो इन्टारनेट संस्करण जाबाय इन्टारनेटाव ओंखारबाय थुबानो फैयो बिनि गेजेरजोंहाय जों नुदों गोदान गोदान राइटार गोदान गोदान लिरगिरि क्रिएट खालामदों बे जाहैबाय जोंनि सानसेयारि बड'लेण्ड इंखंनि रिसोर्स फुंखा बियो बे फुंखानि गेजेरजों मानसिफ्रा साननो हागौ बहाय जेबो गैया नाथाय बे जेबो गैयैखौ फोथांनानै लाखिनाया बेसेबांबा गिदिर मोनसे बिहोमा बियो ससाइटिनि थाखाय बर' हारिनि थाखाय बेखायनो जोङो साफा साफा जोंनि खौरांगिरिफ्रा आथिखालाव इन्टारनेट मुगायाव जों मा खालामनानै दङ पर्टेल नायनानैनो खौरां बिलाइखौ फराया नाथाय रिसेन्टलि अल इन्डियायाव मोनसे खौरां ओंखारदों बे जाहैबाय आसामखौ लाफानानै अल इन्डियायाव खौरां बिलाइनि सार्कुलेशना आरो बारायबावबाय होननानै बुंदों बेखौ नायोब्ला बे मबाइलफ्रा बावैनो गोमाफिननोबो हागौ मबाइलाव फिसा फिसा नायो फिजिकेलि फरायनो मोनोबा साबसिन मोनो आं कासिकत्रायाव थाबाय थायो बहाय आंहा 28 बोसोर सार्भिसिं आं बावला रिटायार जानो बेयाव थांबाय थायोमोन दा बन्द जानानै दं थांला मानिबा थाखाय बन्द जाखो मिथिलिया दे आंना स्टाफ लोगोफ्रा बुङो खालि नोंथांनि आर्टिकेल नुयो माथो खालि नोंथांनि आर्टिकेल फैयो बे प्रिन्सिपाला बुङो नै सार नोंथांनि आर्टिकेला फैलायबाय नोंथाङा फरायदोंना फरायाखै नङा आंथ' लिरखायो आं लिरनायखौब्लाबो आं फरायो गुबुना फरायोना फराया आं मिथिया जोंनि लिरगिरिफ्रा मोनसे खोथाखौ गोसोआव लाखिनाया मोजां जायफ्रा लिरजेनो बे लिरजेनग्रा मानसिफ्रा मालायनिखौ फराया फार्स्ट गावनिखौ फरायग्रोयो बे जाहैबाय मानसिनि केरेक्टार जोंहा बिजनि हालामाव मोजां मोजां खन्थाइगिरि फैबाय नभेलिस्टबो ओंखारबाय ड्रामाटिस्टबो ओंखारबाय पोएटबो ओंखारबाय आइजो लिरगिरिफोरबो ओंखारबाय बियो माबोरै फैखो नैबे सानसेयारि बड'लेण्ड इंखंनि जे फांसनफोर हाबाफारिफोर आरो बिनि गेजेरजों जोंनि बे हाबाफारिफ्रा साक्सेस जाबोबाय थादों मोजाङै सोलिबोबाय थादों दिनैहाय बड'लेण्ड इंखंआ माबोरै थांनानै दङ दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय एडभार्टाइजिं बुथुमनानै लाबोबाय बिनि गेजेरजों बेखौ फोथांनो हाबाय नानि थावजों नाखौ एवनाय नानि मेजेमजों नाखौ एवनाय हाबाफारि अल अभार इन्डियायावनो बे निउज बर'नि मानसिफ्रा बेसेबां क्रर क्रर मानि मालिक जादों बेखौ सानबाबो सानख'नो दिनै डेकान हेरेल्डफोरखौ नाय टाइम्स अफ इन्डियाखौ नाय हिन्दुस्तान टाइम्सखौ नाय फाइनेन्सियेल एक्सप्रेसखौ नाय इकनमिक एक्सप्रेसखौ नाय बेफोर गासैबो दिनै इन्टारनेटनि गेजेरजों ओंखारो आरो बुहुमनि खौरां बाथ्राफोरखौहाय जों मानि गेजेरजों मोनो बे निउसफोरनि गेजेरजों जों मोनो आं आसा खालामदों बिनि सेर सेरनो दिनै टेलिभिजना दाबो बर'फोरनि गेजेराव क्ररपतिया मेलाथारसैनो स्पेसियेलि गसाइगाव आरो क'क्राझाराव क्ररपति जाबाय क्ररपतिफ्रा बेफोरखौ दिहुननायनि एसेबो सिमां नुवा बर'फ्रा मालाय असमियाफ्रा दिहुनगासिनो गोदान गोदान फैगासिनो फैदेरगासिनो जोंना लिमिटेसन सार्कुलेसन दङब्लाबो जोंना रिडारफ्रा जोबोद बाङाय बे रिडार बाङायब्लाबो नाथाय नैबे इन्टारनेट जुगाव बे रिडारजों खोथा गैला दा पाब्लिश खालामनांगौ गभर्नमेन्ट अफ इन्डिया इनफरमेसन थांनांगौ पाब्लिक बर'आव बे महर मोननांगौ दिनै टेलिभिसना जुदि फुल स्केलाव फैयोब्ला बेनि गेजेरजों जों गोबां आर्टिस्ट मोनगोन ड्रामाटिस्ट मोनगोन पोएट मोनगोन नभेलिस्ट मोनगोन क्रिटिक्स मोनगोन मा फैबावगोन बेनि गेजेरजों गोबांथार गोदान गोदान मा फैगोन ड्रामाटिस्ट पार्टनिस्ट फैगोन बे सावथुन मुलुगनि मानसिफोर क्रिएट जागोन मोजां मोजां फावगिरिफोर फैगोन बे हाबाफोरखौहाय दिनै राजन बिथाङा
जुद्ध नांगासिनो दं लाब मोनो ना मोना जों मिथिया नाथाय बिथाङा गारदों आरो बेजों लोगोसे बिथाङा पाब्लिश खालामगासिनो दं बड'लेण्ड एक्सप्रेस बेनि गेजेरजों इन्टारनेटआव सानफ्रोमबो थांबाय थायो बयबो नुगासिनो दङ बे नुनाय हाबाफारिनि गेजेरजों जोङो गावखौनो फोनांजाबनानै बेनि गेजेरजों दिनै इंखंआ मा खालामदों सानसेरि बड'लेण्ड इंखंआ गोबांथार मा खालामदों ओंखाम जानो फोरोंदों ओंखाम मोनजादों बेनि गेजेरजों फेमिलि फोथांनो हादों बेनि गेजेरजों एसेब्लाबो गावखौ सुंथानो हादों बे हाबाफारिनि थाखाय दिनै राजेना जोंनि गेजेराव सासे पायनियार मानि पायनियार खौरां लाइनि पायनियार जानानै दङ बेखौहाय रावबो अस्वीकार खालामनो हानाय नङा आरो बेखौहाय जोङो बयबो गनायनो नांगोन आं बेखिनिखौ बुंबाय आरो दिनैनि बे हाबाफारिखौ एसे सिगाङाव जेरैबायदि इन्ट्रडाक्सन होबाय जेरैबायदि सिनायथि होबाय बे सिनायथि होनाया जोंनि थाखाय मोनफा मोनफा हिस्टरिक मोनसे इभेन्ट बियो आङो बे हाबाफारिखौ दिनैनि रंजा बाजा हाबाफारिखौ बेखेवबाय होननानै फोसावबाय खुलुमबाय गोजोन्थों गोजोननाय थाबाय सारनिसिम दिनैनि बे मोनाबिलिनि हाबाफारिखौ बेखेवना होनायनि थाखाय दानिया जोङो राजेन बसुमतारी सारजों लिरजानाय गांसे बिजाब थुनफावथाय बिजाब हावासिनि बार बिजाबखौ जोङो दिनै नैबे जौस्राङाव बेखेवनो आखायाव लादों बेखौ हेफाजाब होनो थाखाय रजेन नार्जारी सार आनन्दराम वारी सार आरो लोगोसे राजेन बसुमतारी सारखौ जौस्राङाव फैनो गुरैयै खावलायहरनाय जाबाय बे बुब्लियाव बागदर हालामारि बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि रुपनाथ हाज'वारि बिथांखौबो जौस्राङाव हांख्रायहरदों बिजाबखौ बेखेवनायाव मदद खालामनो थाखाय राजेन बसुमतारी सारजों लिरजानाय गांसे थुनफावथाय बिजाब हावासिनि बारखौ जोङो बेखेवनो आखायाव लाबाय गासैबो आलासि बिथांमोनखौ बेखेवनो थाखाय खावलायहरनाय जाबाय बयखौबो गोबारै आखाइ खबना होनानै दिनैनि बे हावासिनि बार बिजाबखौ बेखेवनो खावलायहरनाय जाबाय दिनैनि बे बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव सार राखाव बसुमतारी गागि लिरगिरि बिथांखौ दिनै बे बिजाबनि सोमोन्दै एसे बुंथिना होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय आं सानाखैमोन जे दिनैनि बे हाबाफारियाव जे बिजाब बेखेवनो अदेबानि बिथाङा आंनो इनफरमेसन हरदोंमोन थुनफावथाय गांसे बेखेवनो थाखाय दा जोबोद खाफालनि मोजांनि खोथा हावासिनि बार बे हावासिनि बार बुंनायनि लोगो लोगो आं मोनसे गोसोखांदोंलाय हावासिनि बारा बे बिथां सुजुनाय बड'लेण्ड इंखंआवनो अबेबा पेजाव ओंखारदोंदां
सुंद' सल' बेबायदि जानोबो हागौ आंनि प्लटजों गोरोबाबो जानो हागौ बियो बेजोंनो गोरोबनानै दं होननानै लिरगिरि बिथाङा सिखार जाबाय आं सानदोंमोन बिथाङा सुंद' सल' लिरगिरि खन्थाइगिरिल' आरो मेमर लिरगिरि मेमर माने गोसोखांथि बिलाइ सल'मा लिरगिरि गेदेर सल'मा गावनि लाइफ हिस्ट्रिनि सायाव जों बहा बहा दावबायदोंमोन बोरै दावबायदोंमोन बेफोरनि खुथिनाथि बाथ्राफ्रा बेयाव दङ आं आसा खालामदों बे हावासिनि बारनि गेजेरजों जों मा फोरमायनो नागिरदों नोंथांमोनहा बेखौहाय बायनानै फरायनो थाखाय आं खावलायबाय ISBN नाम्बार दङ बाहाय इन्टारनेशनेल स्टेन्डार्ड बुक नाम्बारा दङ लिरगिरिनि मोन्थाया गासिबो गावनिनो बेसेना 500 रां बुंनो थाङोबा जौ बथलसेनि दाम बेनिफ्राय कभार एन्ड लेआउट दाउफ्रि लावारि बिथाङा सासे मोजां आर्टिस्ट आंनि बिजाबनि सायावबो माब्लाबा माब्लाबा बिथाङा हरदों आं आसा खालामदों फट'ग्राफिक्स भिजुवेल टेलिफिल्म मा होनदों हावासिनि बार थारैनो बियो ड्रामाटाइज खालामगोन होननानै आं आसा खालामबाय ड्रामाटाइजेसन खालामनायनि गेजेरजों जोङो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों बेखौ एन्जय खालामनो मोनगोन होननानै आं मिजिंथिबाय आरो बेखौहाय बे बेखेवनो होनायनि खाबुखौ होनायनि थाखाय आं बिथांनिसिम गोसोनि रंजानायजों लोगोसे गोरबोनि हामलायनाय जासिबाय गोजोन्थों थेंक इउ टु अल गोजोननाय थाबाय आलासि बिथांमोननिसिम दिनैनि बे बिजाबखौ बेखेवना होनायनि थाखाय गासैखौबो गावनि मासियाव जिरायफिननो खावलायहरनाय जाबाय आसा खालामो रायजो राजाया हावासिनि बार थुनफावथाय बिजाबखौ अनसायनाय होगोन दिनैनि बे हाबाफारिजों मोनसे गोनांथार फोसावनाय जोंहा आखायाव लाबावदों बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय इंखं वेलफेयार ससाइटिनि लोगो नेहाथारि मुस्रि सदानन्द दैमारि सारखौ जौस्राङाव फैनानै जोंनि दिनैनि मोनसे गोनांथार हाबाफारि मेन अफ द इयार जोंहा जेब्लायबो बोसोरफ्रामबो जोङो बोसोरनि सुबुंसाय बान्था होनाय जायो बेखौ फोसावना होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय सामलायगिरिनिसिम साबायखर थाबाय दिनैनि 22थि जोनोम सान सानसेयारि इंखं बड'लेण्ड इंखंनि 22थि जोनोम सानाव दिनै जोङो हाबाफारि बायदियै मेन अफ द इयार बोसोरनि सुबुं बेखौ जोङो फोसावनो लादों जोंनि जुरि बर्डआ ओरैबायदि सासे गोख्रों हारिनि बर' हारिनि एकदम गुबै नांथाबबोनाय फरायसा जिबननिफ्रायनो दिनैसिम बिथाङा बर' हारिखौ सिबिबोदों जायखौ जोङो बयबो अनसायो जाय गेदेमा बिथाङा जोंनि बर' हारिखौ जौगानायाव रावानो होन राजखान्थियानो होन हारिनि हारिमुआनो होन बायदि बिथिङाव बिथाङा बिहोमा होबोदों आरो जों बेखौ बयबो मोनथिगौ बेनि थाखाय आङो जुरि बर्ड बिथांमोनखौ
इंखं वेलफेयार ससाइटिनि जानानै साबायखर बावो रोजा रोजा साबायखर बावो इंखं वेलफेयार ससाइटिया 2006 मायथाइनिफ्रायनो मेन अफ दा इयार बे बान्थाखौ होबोबाय थादों अदेबानि 2006 मायथाइनिफ्राय जागायजेननायावनो 25,000 होबोनाय जादोंमोन दिनैसिम बे 25,000 दंथ'यो बारायथ'नाय जाथ'वाखै उननि समाव हयथ' बारायनाय जागोन बेखौ जों सानलायगासिनो दङ गिबियावनो जोङो डक्टर शोभा ब्रह्मनो होदोंमोन 2006 मायथाइयाव बिनि उनाव फारियै हाग्रामा महिलारी रन्जित शेखर मोसाहारी जिगमे सिंगे वांसुक फादार खलुन्दाय स्वामी हरिभूषण ब्रह्म बिरुबाला राभा शरण नार्जारी जेनिफार लियां डक्टर प्रफुल्ल महन्त जुबिन गार्ग पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्म धरणीधर औवारी मुश्री नवीन चंद्र मंडल प्रफेसर काजुकी किटजु आरो थांनाय बोसोराव अरुण नार्जारीनो होनाय जादोंमोन देग्लाय बोसोराव जाय बिथाङा राजखान्थिजों लोब्बा थानानै बर' हारिखौ सिबिबोदों आरो जायनि थैयाव बर'निनो थै दङ बिथाङा बर'खौ मालाबाबो फोथायखेबस' खालामाखै बिथांनि अबदानखौ जोङो बयबो मिन्थिगौ दा बेवहाय बे बान्थाखौ जोङो फैगौ डिसेम्बर दानाव गथायनो सानदों दा बिथांनि नामखौ हयथ' नोंथांमोना बयबो मोनथिनो लुबैदों जानो हागौ बयबो आखाइ खबनो रेडि था आं बयखौबो आखाइ खबनो रेडि थानो खावलायनाय जाबाय जानाय लोंनायखौ दोनथ' बयबो आखाइ ख्लेब बिथांनि मुङानो जाहैबाय मुस्रि सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथांनि बिहोमाखौ जों बयबो मिथिगौ आसा खालामो बिथाङा जोंनि बे फिसा बान्थाखौ गोसो खुसियै नाजावगोन बेखौ हास्थायनानै आं दिनैनि बान्था फोसावनाय हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों गोजोननाय थाबाय सारनिसिम जोंनि 2025 मायथाइनि मेन अफ दा इयार एवार्डखौ फोसावना होनायनि थाखाय Now we have a beautiful dance by the student of Raymali Academy B.Ed College. Let's welcome Sonati Boro and her group. Sonati Boro आरो बिनि लोगोफोरखौ जौस्राङाव फैनानै मोसाफैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय बिनानावमोनखौ थाबैनो जौस्राङाव फैनानै मोसाफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय
Thank you so much Sonadi Boro and her group दिनैनि बे हाबाफारिखौ समायनासिन खालामबावनायनि थाखाय जोंनि गेजेराव आरोबाव मोनसे मोसाखावरि दंबावो बेनो फुजा बर' बिथांखौ आङो जौस्राङाव फैनानै मोसाफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय बिनानावखौ दान्दिसे समनि उनावहाय मोसाफैनो खावलायहरनाय जाबाय दानिया जोङो मोनसे हाबाफारि आखायाव लाबावनो नागिरदों जोङो दिनैनि गाहाय आलासि मुस्रि रजेन नार्जारी सार बिथाङा जाबाय सासे सावथुन दिहुनगिरि दिथागिरि फावथिनागिरि लिरगिरि आरो खनगिरि बिथांखौ जौस्राङाव फैनानै फंनैसो बिबुंथि लाखिनो खावलायहरनाय जाबाय मुस्रि रजेन नार्जारी बयखौबो गोबारै आखाइ हमना होनानै सारखौ बरायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय हेलो गिबियावनो समजों लोगोसे आङो साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों खुलुमबाय दिनैनि बे 22थि सानसेयारि बड'लेण्ड इंखं खौरांलाइ जोनोम सान आरो 7थि बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि जितु जोनोम सान बे हाबाफारिखौ दैदेननाय बे इंखं टेलिभिजननिनो मानाव गेदेर चेयारमेन आरो बर' रेबग्रा जथुमनिनो मानाव गेदेर आफादगिरि बिदां राजेन बसुमतारी सार आरो बे इंखं टेलिभिजननिनो जा मेनेजार अनजिमा बसुमतारी आरो बे इंखं टेलिभिजननिनो साफ्रोमबो जाय बिथांमोनहा इंखंजों सोमोन्दो लानानै गाव गावनि हाबाफारियाव नांथाबनानै थायो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर आङो बावहरबाय आरो बेजों लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै नुजाफैनो हानाय क्रिटिक्स राइटार राखाव बसुमतारी सार आरो लोगोसे जर'खा आलासि जांगिला बसुमतारी जाखांफुनाय मेथाइ खनगिरि मुस्रिमा रिंकुमनि नार्जारी मुंदांखा भावथिगिरि बिथांखौ खिन्थु नुनाय जायाखै फैना फैयाखै सोरबा सोरबा फैदोंबो होनो आरो बेजों लोगोसे मुस्रि फुथुल गयारी बर'नि दामजु बानायगिरि आरो रिंगु दामसा आरो बेजों लोगोसे माननि आलासि जोंहा दंफैयो मुस्रि आनन्दराम औवारी बर' रेबग्रा जथुमनि गाहाय नेहाथारि आरो लोगोसे आंजोंनो ज' फैफानाय माननि आलासि सावथुननि गोबां फाव खालामबाय बिथाङा बिरसिं बसुमतारी आरो लोगोसे दंबावो हेमेन शर्मा आफादगिरि बिजिनि प्रेस क्लाब आरो बे हाबाफारियावनो नुजाफैनो हाबावदों जोंहा गोबां बे बिजनि हालामनिनो मानाव गेदेर साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो मेदाममोन दा दिनै आंखौ गाहाय आलासि हिसाबै फंनैसो बिबुंथि लाखिनो थिनदों
दा आंनि जिहेतु हाबाफारि हिसाबै बिबुंथि लाखिनांगौ बेखौ जोंहा दहाय मानाव गेदेर बेखेवगिरि क्रिटिक्स राइटार राखाव बसुमतारी बिथाङानो फारि फारि रग' रग' बुंलांखाजोब्बाय दा बेखायनो आङो बांद्राय गोलाव बुंनांगौ बायदि आं सानाखिसै दा मोनसेल' आंनि नोजोराव फैदों दिनै 22थि जिहेतु सानसेयारि बड'लेण्ड इंखं जिहेतु खौरांलाइ बे दिनै 21 बोसोर जाबाय 21 बोसोर जाबाय माने 2004आव बिथांनि जितु जोनोमा बिथाङा बै समावनो बिसिबां सिन्था खालामनानै दिनै बे सानसेयारि इंखंखौ दिहुनदोंमोन थिग बे समाव आंबो बै समावनो 2004आव खाफालनि लिरनायखौ दिहुननाय जादों आरोखि दा ओरैबायदि सिन्था खालामदों माने आंनावबो बोरैबा गोसोआव नांदों आरोखि बा बिथाङाबो बै समावनो गोसोखांनानै दिनै मोनसे जारिमिनारि इंखंनि जिहेतु बे खौरांलाइ बिलाइ सानसेयारि बिथाङा बेखौ दिहुनै दिनैसिम थांनानै दङ नाथाय गोबां बेबायदिनो बर'आवबो खौरां बिलाइ दंमोन नाथाय बिदिनो दान्दिसे दिहुनो दान्दिसे थैयो बेबायदिनो थैयै जोंनाव फ्राय दा बारा नुला आरोखि थिग बिदिनो आंनाव बिथांनि दिहुननायजों लोगोसे आंनावबो एसे नांदों बै खाफालनि लिरनायखौ आंबो प्रथम हिसाबै सुरु खालामदों बे समाव एक्टरनि नामा गीताश्रीमोन माबा एक्ट्रिसनि नामा गीताश्री क'क्राझारनि एक्टरनि नामा एडाममोन बङाइगाव कलेजाव फरायोमोन बिथाङा ग्रेजुवेसन लाबायमोन आरोखि खुन 21-22 बोसोरनि खोथा बै समाव जेब्ला आङो फिल्मखौ बानायजेनदोंमोन बे समाव आंहा इसिबां गुमुर गैयामोन केमेरानिबो बायदिसिनानिबो हेनथेनबो दाना बे गीताश्रीखौ जोङो सोंहैबाय एक्ट्रिस लानो थाखाय दाना माखासे कुइसन होजाबाय आरो आंखौथ' एक्ट्रिस लानो फैदों दा नोंसिनाव मा दं जाहैबाय माखौथ' जों जेबो बुंनो रोङा केमेराया मा क्रेंक दंना गैया बायदि आरोखि आरो बे समाव खुनु मबाइल होननायानो गैयामोन दङमोन सोरबा जोङो गंसे मोनदों जेब्ला 2004आव खाफालनि लिरनायखौ बानायो मबाइलानो सासे मानसिनावल'मोन XBLT जिगाब बसुमतारी होननायनावल'मोन दा मबाइल दंना गैया सोंजाबाय एक्ट्रिसजों जोंबाय थुदल' जागोन नों मा बुंदों गासिबो दंजोबो खिन्थु ख्रें सें होननायखौ जों बारा फात्ता मोनामोन आरोखि जा बिथां मदाराम बसुमतारी दंमोन बिथाङानो खेबफैदों जोंनाव डाइरेक्टरा बिथांमोन आं बिथांनिफ्रायसो गासिबो बिथिंनि खामानिखौ आङो सोलोंनानै लादों दा बिदिनो बिथांनि जितु खौरां बिलाइ बै समाव जोङो फ्राय एसामिसखौल' नुयोमोन बा बांला नुयोमोन इंलिस नुयोमोन हिन्दी नुयोमोन बिथाङा दिनै बेसेबा गोबावनिफ्राय दासिम जोर होनो हानाय दा बे खौरां बिलाइनि गेजेरजों जोङो गोबां खोथा गोबां बायदिसिना जोङो नुनो मोनो मिथिनो मोनो नङाबा बै समावथ' गारि घराबो गैयामोन बायदिसिना गैयामोन जोङो खौरां बिलाइ नङाबानो जेबो मोनथियामोन बबे जायगायाव मा जादों सोरनावबा बुलायलायदोंनो सोरनावबा हनै मटर ओरैबायदि एक्सिडेन्ट जादोंनो आजिखालिथ' फ्राय खौरां बिलाइनि गेजेरजोंनो जोङो गासिबखौबो थाब मिथिजोबसै दा बेल' नङा बेजों लोगोसे बिथाङा सिन्था खालामनानै दिनै 7 बोसोर होननाय जितु इंखं टेलिभिजन बेखौ जे लाफा देरदों दिनै बिनि गेजेरजोंनो बिथाङा गासिबो सारा दुनियाव जोंनि बर' जाथिनि थांनानै थानाय जोंनि जानाय लोंनाय गाननाय जोमनाय राव थुनलाइ हारिमु बेखौ फोथांनानै दंबाय थायो बेखौ सोर बुजियो दा बिथाङा दि सासे सान्थौ माने सानग्रा भबिष्यतखौ सिन्था खालामग्रा बिथांनि बे सिन्ताधाराया जाहाथे बिदिनो साननानैनो मोजां हाबायाव
जोंनि बर'नि थाखाय मोजां हाबायाव जाहाथे बाहायजाबाय थाथों बेखौ आं बिथांखौ आफा इसोरनाव आर'ज गाबो। दा माखासे बाथ्राखौथ' जोंहा दहाय क्रिटिक्स राइटार बिथां राखाव बसुमतारी बिथाङानो बुंजोबलांखाबाय। आं बारा बुंनांगौ बायदि मोनाखिसै। दा आङो बिथाङा मोनसे खोथा होनदों सुंद' बुंनायजों लोगोसे माने मेथाइ खननांगौ। आङो दिनैनि जिथु फंनैसो बिबुंथि लाखिनाय बेखौ आङो जाहाथे नैबे इंखं टेलिभिजना आफा इसोराबो नाहरनानै बिथांमोननि जिथु प्रजेक्ट बेखौ जाहाथे फोथांनानै लाखिबाय थाथों थांनानै थाबाय थाथों बेखौ आफा इसोर अबंलावरिनाव आङो आरो खेबसेबाव फिन बोर बिनानै आंनि फंनैसो बिबुंथिखौ आं एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। दा मेथाइखौ खननांसिगोन मबाइल नांगौ। दा मेथाइयाबो इसिबां रोङालै रायजोफोर बिथांमोनासो दैखांगासिनो दङ। आं मेथाइखौ बानायो खिन्थु मेथाइखौ माबायो लिरो आं बारा खनखाया। बे थुजाया नङा बे थुजाया ना माबायाव थुजाया ओइ किबा अयन' मबाइल आसे नाকি बे माबा थुजाया माबायाव औ मिउजिकसो बे थुग्रा गैया फाइभ हेलो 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 टेस्टिंग কি খানে কিসে ও আচ্ছা আচ্ছা हेलो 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 आं खनग्राखौनो खनग्रोनोसै गिबि गिबियाव एसे रंजा रायजोफोर गोरबोनि सनाय सना फिथ आगै गोरबोनि सनाय दाउ मैना नोंखौनो गोसोखाङै खाङै बिखा गेजेराव गुग्ला जाबाय नोंखौ सानै सानै आमाय थुखुलाबो मावग्रा जाबाय आगै गोरबोनि सनाय सना फिथ आगै गोरबोनि सनाय दाउ मैना आं नोंजों जुलि मोनोमोनब्ला बिहाव बिखुनजोखौ एम्बु जाहोगौमोन एन्जर जाहोगौमोन खांख्राइ जावै जावै जाहोगौमोन गोजां बोथोराव आलासि जाफैब्ला सिखा बनानै दुंबुर बुर फुथुगौमोन आगै
गोरबोनि सनाय सना बिथर आगोल गोरबोनि सनाय दाउ मैना सानबोलाबो खर' मेलेमाव नोंसो गाखोग्रोयो नुफा माफा आयना नायनाय बायदि नोंसो जाखांफैयो आगै गोरबोनि सनाय सना बिथर आगोल गोरबोनि सनाय दाउ मैना नोंखौनो गोसोखाङै खाङै बिखा गेजेराव खुग्ला जाबाय नोंखौ सानै सानै आमाय थुखुलाबो मावग्रा जाबाय आगोल गोरबोनि सनाय सना बिथर आगोल गोरबोनि सनाय दाउ मैना गोजोन्थों रायजोफोर आं बांलानि खनसे नामा दोंसे बेबो दुखुनि नालाय एबार आरो दुखुनि बांलानि खनसे आं আশা ছিল ভালোবাসা ছিল बोरैबाफोर गोरोन्थि थाबाय बायोबा एसे अननानै निमाहा हो बेबायदि हुदाबो गैया ना खननोबो सोलोंबाय थानाय हुदा गैया मानो होनबा बिहामजो एरि दङ न'आवबो जोङो होख्रावना खननो हाया एखनबा सिरि सिरिसो एसे ट्रायल खालामो बेबो बोथोर फैबासो दा बेखायनो भालोबासाने আশা ছিল ভালোবাসা ছিল আশা নেই ভালোবাসা নেই সুরা যার থলে দাঁড়িয়ে চোখে চোখ হাতে হাত কথা চেতো রাখিয়ে সেখানে আমার আশার সমাধি এটা জানাবার আশা নেই ভালোবাসা নেই আশা ছিল
ভালোবাসা ছিল আশা নেই ভালোবাসা নেই কত দূরে মুছে গেছে মরণে এই কাছে তবু আছে পেঠা ফোড়া স্মরণে ফিরে চলে যায় এই সময় একেবার আর যাওয়া কাছে আশা নেই আশা নেই ভালোবাসা নেই আশা ছিল ভালোবাসা ছিল আর আশা নেই ভালোবাসা নেই এবার হিন্দি दोंसे होनोसै नामा ছাত্ৰসকল চৰকাৰী কৰ্মচাৰী আৰু পেঞ্চনাৰসকলে আৰু প্ৰেৰণ স্মাৰক পত্ৰ যোগে জাননী প্ৰকাশ পালে আমি নিশ্চয় আপোনালোকৰ সৈতে আগবঢ়াম সেয়েহে र' एसे मेथाइ नागिरनायाव देरि जादों पंकज उदासनिलै जायाबा गाज्रि दामोन बेबो बिराद गोसोथोनानै मेथाइ खनदों नालाय एसे फुसिलाब्रा शांति जैसा रंग है तेरा शांति जैसा रंग है तेरा सोने जैसा बात एक तू ही धनवान है गो बाकी सब खंगा शांति जैसा रंग है तेरा सोने जैसे बात एक तू ही धनवान है कोई
সব খাঙ্গা এগে তুই ধনবান হাই গরি পাখি সব খাঙ্গা হারসিংহ রঞ্জাবাবুর জানা বলতে रास्ते से तू गुजरी हो फूलों से जा जिस रास्ते से तू गुजरी हो फूलों से भर जा तेरे फिर की कोमल आह छोटे भाग जुदा जो तोर फूलो गौरी तू हीरा बन जा तू जिसको मिल जाए ओ जिसको मिल जाए वो चाहे माला एक तू ही धनबान हाय गौरी पाखी सब खंगा शांति जैसा रंग है तेरा छोने जैसी बात एक तू ही धनबान हाय गौरी পাখি সব খাঙ্গা बेरंगो हो उस पर क्या रंग जमाते लोगे तो बेरंगो हो उस पर क्या रंग जमाते लोगे तू नादान ना जाने कुछ रूप चुराते लोगे नजरे पर देखो तुझे को आते जाते लोगे छेल छबेली रानी थोड़ा छेल छबेली काने थोड़ा ठुंगो तोर निभा एगे तू ही धनबान हाय गौरी पाखी सब खंगा चांदी जैसा रंग है तेरा छोने जैसी बात एगे तू ही धनबान हाय गौरी पाखी सब खंगा कनक कथा कोलिया और तारे शोभाए तेरे रूप कनक कथा कोलिया और तारे शोभाए तेरा रूप गजले ओहिया गीत हो मेरे शोभाए मेरा रूप तू ही चमकी रे हम तेरे दुश्मनी धूप तुझे नजर ना लगे किसी की
जे नजर ना लगे किसी की जिए हमारो साथ एगे तू ही धनबान हाय गौरी बाकी सब खंगा चांदी जैसा रंग है तेरा सोने जैसी बात एगे तू ही धनबान है गौरी बाकी सब खंगा एगे तू ही धनबान है गौरी बाकी सब खंगा एगे तू ही धनबान है गौरी बाकी सब खंगा गोजोन्थों जोबथ'बाय बावदबलाय लांलै बांलायासो मेरला दंलाबायो गोरोन्थि जायोबा खेमा हो नाजाबा नाजाबाखौ खनसे खेबसे बिहु गानखौ रिहार्साल गैया ना नाजाबा सन्मुखी इरि कई आहा सन्था कले मोर नाचो एकलै ढोल बजाबो धुलिया थांखि नाचिम कई थाले थाले नाचि तुमाक मरम जासिम जानाय नाजाबा मुखी इरि थई एहे नाजाबा सन्मुखी इरि थई आहा सन एखाले मर्म नाचन एफाले ढोल बजाबो धुलिया थांखि नाचिन थै थाले थाले नाचिन तुमार मरम जासिम जानाय मोहबान मोखे इरि थै रेसार गैया आबेली बिहुआन थाके नदिला बुकुर मरम बर थाके जाचिला भाबिছিল बिहु गाम नाचिम तुमाकलै नाचि नाचि मिलि जाम हमा जरे माजन जानाय नाजाबा मथे इरि एहे आबेली बिहुआन थाके नदिला बुकुर मरम बर थाके जाचिला नाचिছিল बिहु गाम नाचिम तुमाकलै नाचि नाचि मिलि जाम हमा जरे माजन जानाय नाजाबा मथे इरि
বহু খুদা কম তোমাকে নাহিলে কাকলে মোর কম খেনে খাই যাচি রক্ষা বহু রকম দিম খেনে খাই দিবানে সহাৰে তুমি মৰম দিবলৈ জানাই নাযাবা মোকে এৰি থৈ এহে যাচিছ বহু কথা কম তোমাক লৈ আহিল কাকলে মোৰ মন কেনেকৈ যাচি ৰকা বহু ৰকম দিম কেনেকৈ দিবানে সহাৰে তুমি মৰম দিবলৈ জানাই নাযাবা মোকে এৰি থৈ এহে মহিলা মনে কমঠিন যাদুৰে চালে তোমাক মন নপৰে অকলে আহিছো মই ঘৰ মনলৈ আশা পৰা সপোন বৰ ইয়াৰ মাজলৈ জানাই নাযাবা মোকে এৰি থৈ এহে নাযাবা মোকে এৰি থৈ আহাচোন থাকলে মোৰ নাচয় এপাত লৈ ঢোল বজাব ঢুলীয়া হাতদিন নাচিম থৈ থালে থালে নাচিম তোমাৰ তৰম যাচি মই জানাই নাযাবা মোকে এৰি থৈ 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 Thank you. बैसागु एसे दै लोंनांसिगोनलै हरना हरदो हा नांगौबा दाय खनजागौमोन ना आहा जानाय बायदि मोनथ्राखसै गाराङाबो बिदि सिफेराखैमोन नालाय आगै सनाय खानाय बानाय माबोला जागोन नों आंनि दालाय आगै सनाय खानाय बानाय माबोला जागोन नों आंनि दालाय दुम दुम होननायजों दोनखारलांगोन नोंखौ हुर हुर होननायजों लाना खारगोन होननायजों दोनखारलांगोन नोंखौ हुर हुर होननायजों लाना खारगोन सनितपुर जिल्लायाव हादान लागोन लैयागै सानैजों संसार जागोन सनितपुर जिल्लायाव हादान लागोन लैयागै सानैजों संसार जागोन बैसागु बैसागु लागारो लागारो सयथिलै सना माइना
बायगोन आङो गंमेना हालागोन आङो फुराबा रुजुरुमोन नोंजों न'खर दागोन लैयागै आलो आलो नोंखौ दोनथारगोन खर'आव टफि मेगनाव साथक आखाइयाव खरि जुथा लंपेन्ट गानना बिहाव बिखुनजोनाव गेद्लाद्ला माद्लाद्ला आलासि जाहैगोन खर'आव टफि मेगनाव साथक आखाइयाव खरि जुथा लंपेन्ट गानना बिहाव बिखुनजोनाव गेद्लाद्ला माद्लाद्ला आलासि जाहैगोन बैसागु बायनारि उथिनाय सेंग्रा बेखायनो नोंखौ फसायदों आं आए फरायनाय सेंग्रा बेखायनो नोंखौ दोनथारदों आं साम' गरसेखौनो रानना जागोन लैयागै थेवबो आं नोंखौ हाबा लागोन खर'आव टफि मेगनाव साथक आखाइयाव खरि जुथा लंपेन्ट गानना बिहाव बिखुनजोनाव गेद्लाद्ला माद्लाद्ला आलासि जाफैगोन खर'आव टफि मेगनाव साथक आखाइयाव खरि जुथा लंपेन्ट गानना बिहाव बिखुनजोनाव गेद्लाद्ला माद्लाद्ला आलासि जाफैगोन आगै सनाय खानाय बानाय माबोला जागोन नों आंनि दालाय आगै सनाय खानाय बानाय माबोला जागोन नों आंनि दालाय दुम दुम होननायजों ओंखारलांगोन नोंखौ हुर हुर होननायजों लाना खारगोन दुम दुम होननायजों ओंखारलांगोन नोंखौ हुर हुर होननायजों लाना खारगोन सनितपुर जिल्लायाव हादान लागोन लैयागै सानैजों संसार जागोन सनितपुर जिल्लायाव हादान लागोन लैयागै सानैजों संसार जागोन सानैजों संसार जागोन गोजोन्थों जोबथ'बाय रायजोफोर माने गोबां गायकफोर दं होननानै आं मिथिदों बिथांमोना फारि फारि खनफैदोंसै प्रयजन जाथारबा दायो एसे खनबावगोन गोजोन्थों रोजा रोजा साबायखर थाबाय जोंनि गाहाय आलासि मुस्रि रजेन नार्जारि सारनिसिम गावनि मुखुब समनि गेजेरावबो दिनै जोंनि गेजेराव नुजाहोफैनानै गावनि मिलौदो देंखोजों दिनैनि हाबाफारिखौ समायनासिन खालामबावनायनि थाखाय Ladies and gentlemen, let's welcome Pooja Boro with a big round of applause for her dance performance. Pooja Boro बिनानावखौ जौस्राङाव फैनानै मोसाफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय
The Bluetooth device is connected successfully. रोजा रोजा साबायखर थाबाय बिनानाव फुजा बर'निसिम। दानिया आं
जोंजों हांख्रायजानाय लाबोजानाय मेथाइ खनगिरि मुस्रि जांगिला बसुमतारीखौ जौस्राङाव फैनानै गावनि मेथाइखौ रोजाबफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बिथांखौ गोबारै आखाइ खबनानै बरायहरनो खावलायनाय हरनाय जाबाय। हेलो गिबियाव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरबाय। दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैनो हानानै गावखौनो खोब गोजोननाय मोनदों। सानसेयारि बड'लेण्ड इंखं जे रादाब बेनि जोनोम सान आरो बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि जे जोनोम सान बे हाबाफारियाव आङो नुजाफैनानै गोसोखौ गोजोननाय मोनदों। मानोना दिनैनि दिनाबो आंनि थाखाय खोब स्पेशेल दिन। माने बे सानजोंनो आंनिबो दिनै सान माने जोनोम दिन आंनिनो। आङो माने गावखौनो खोब खाफाल गोनां होननानै साननानै लादों। दिनैनि बे जोनोम सानजों लोगोसे आंनि जोनोम सानजों मिलायनानै जे प्रग्राम हाबाफारियाव नुजाफैनो हादों। दा आङो मोनसे खोथाखौ मेथाइ खननायनि सिगां खावलायनो लुगैदों एबा फोरमायनो लुगैदों। दहायसो फैबाय थानाय समाव खोब दुखुनि रादाब मोनदों। जोंहा बर'आव एबा एसामिस राभा गार' बायदि बायदि मेथाइ रोजाबनानै थांनाय बयजोंबो अनसायजानाय जुबिन गार्ग बिथाङा बे बुहुमनिफ्राय रुंसारि जाबाय होननानै खोनानायाव गोसोखौ जोबोद दुखु मोनदों। हयथ' बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थाहैगोन आं बेखौ इसोरनिसिम आर'ज खालामो। आरो आं सानदोंमोन दहाय माने मेथाइखौ माबोरै खनैबावगोन आं बिदि सानदोंमोन। आं सासे देंखोगिरि जानानै जे सासे देंखोगिरिया बुहुमनिफ्राय आनज्रायलांबाय। जोङो बिथांनि गानफोरखौनो खनो बिथांखौनो फल' खालामो हिसाबै गोसोखौ जोबोद लोरबां मोनदोंमोन। नाथाय जोंहा सारनि माखासे मेथाइ रोजाबनाय आरो नोंथांमोननि सारमोननि रंजानाय एबा रंजानो गोसो हांखुर जानायखौ नुनानै आङो मेथाइखौ खननो दा हासिगोन बायदि आं मोनबाय। दा आसा खालामो बयबो आंजों रंजाफागोन। हयथ' जिरायनानैनो आखाइ खबै खबै रंजागोन आं बेखौ आसा खालामबाय। बे समाव आङो आंनिनो मेथाइ बेखौ आङो रोजाबनो आखायाव लाबाय। अरिजिनेल गानजों खनथ'ला डुप्लिकेटजों खनथ'नोसै दे। जागोन ना? जायोबा खेबसे गोबोर आखाइ खबदो दे। थेंक इउ। हेलो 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 बारायदो। हेलो हेलो बाजारनि पकरा आंनि बिहामजा जागाफोरा गायदां बाजारनि पकरा आंनि बिहामजा जागाफोरा रुचि गोरान बियो जाखाया सावमिन मम' नङाब्ला गुफुरै गावदां नाब्ले ब्ले जेरावखि थाङा जदामब्ले मा रायज्लायो बियो लेप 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 दावलेब लेप दावलेब लेप दावलेब लेप हाबा महरै जालायबाय गोरलै बिस्रा माबा बिहामजो सामफ्रामबो दावराव दावसिन जोबनो गैया माबोरै जानांगौब्रा दे बिथिंलाय माथो मोनदोंब्रा नोंलाय बिहामजोनि आखलखौलाय नुबासो मिथिगोन दा दे बयबो आखाइ खबनांगौ एसे अकले हारसाफोर इदिबा লাগিব बरिया गायदां बाजारनि पकरा आं बिहामजा जागाफोरा गायदां बाजारनि पकरा आं बिहामजा जागाफोरा रुचि गोनां बियो जाखाया सावमिन मम' नङाब्ला गुफुरै गावदां नाब्ले ब्ले जेरावखि थाङा जदामब्ले मा रायज्लायो बियो लेप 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 दावलेब लेप दावलेब लेप दावलेब लेप
जालालै सयथि बिसोरजों रंजा बयबो जय बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि भैया जय बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि थेंक इउ ओइ आदै आदै थौ थांसै थौ नङाबा दा बिहामजोजों दांजाथारलायगोन नों ओरै मानसिया सामफ्रामबो दावराव दावसि जोबनो गैखाया आरो आदै जिन्ना बिहामजो आंखौ रायबा बुंबा खोनासङादै जिन्नाय नोंनो बिहामजोनि आखुखौ फारि फारि खोन्थागोन आं खोनासं दे क्लासल' फरायनाय आदा खावनिया बुजिनाय एसे एनैयावनो रागा जानाय थोरसि लथाजोंल' दाख्रेबबायनाय मेट्रिक क्लासल' फरायनाय आदा खावनिया बुजिनाय एसे एनैयावनो रागा जानाय थोरसि लथाजोंल' दाख्रेबबायनाय मामा नायो हाबाब मबाइल नायै नायै मिनिग्लाबनाय मामा नायो हाबाब मबाइल नायै नायै मिनिग्लाबनाय दासो मोनदों सालिया लग्राखौ दासो मोनदों बयबो दे आखाइ खबनो आफा आफा आमा सामफ्रामबो दावराव दावसि बिलाय बेबादि दावराव दावसिजों बोरै संसार जानांगौ जाखो नोंसोर मानो बिब्दि दावराव दावसि नोंसोर मानो बिब्दि नांलाय खमलाय नोंसोर मानो बिब्दि दावराव दावसि नोंसोर मानो बिब्दि नांलाय खमलाय माबोरै संसार जागोन बेबायदि दावराव दावसिजोंलाय माबोरै रायजो जागोन बेबायदि नांलाय खमलायजोंलाय आलुंबाय जाबाय खिबाय नङा होमबा दानि जुगनि बिहामजोफ्रा मबाइल नाय दिन थाङो रिल्स बानाय भिडिअ बानाय हौवा गोदान गोसोथोनो खायदा नागिरो हा नंना नङा थेंक इउ नङा होमबा आजिखालि बिहामजोफ्रा एसे आलदा जाबाय फेसबुकाव डलार नागिर रिल्स बानाय रं नाम्बारजों ब्लड अबेबा केरेलानो अबेबा आमेरिकानो नङा होमबा ओरैबायदि जारला जाबाय हमथानानै दोननांगौआ खमल' जारलासै दानि जुगाव ना थेंक इउ ओमफ्राय एबाराव अरिजिनेलजों रोजाबसै जागोन ना बर'खौनो खनगोरसै एसे सारमोना बिदि दलद थानानै जानाय नङा खिन्थु एसे मोसानांगोन ओमफ्राय सिख्लाफ्राबो मोसानांगोन एसे केमेरामेनाबो मोसाजायो जेबो नङा दे भकेलটো बाराय दियक अलपमान दे रंजादो एबार बयबो बरिया बयबो सिख्लाफ्रा मोसानांगौ ओरैजाय स्टेजाव फैदो लाजिनाङा दिनैनि दिना नङा होमबा बाजैयानो फैदो
बिबार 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 मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव बिबार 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 मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव बिबार आइयो हाबाब मासे मोजां समायना बिमानि लादों आइयो हाबाब मासे मोजां समायना बिफानि लादों आइयो हाबाब मासे मोजां समायना बिमानि लादों रावखौबो आइयो हाबाब मासे मोजां समायना बिफानि लादों बरिया दै बिबार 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 मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव बिबार रंजा बरिया बोलो सिख्लाफोर बरिया बाजै बोलो बाजैनि थाखाय खेबसे आखाइ खोबनांगौ बयबो जोंख्लाब माख्लाब गानाखै होमब्लाबो समायदों फुनफब फुनफाब खालामाखै होमब्लाबो मोदोमदों बरिया जोंख्लाब माख्लाब गानाखै होमब्लाबो समायदों फुनफब फुनफाब खालामाखै होमब्लाबो मोदोमदों ओइ सना सना बाना आंनिसो जाथारगोन खायदा बोराय बाहायनानै नोंखौनो लाथारगोन ओइ सना सना बाना आंनिसो जाथारगोन खायदा बोराय बाहायनानै नोंखौनो लाथारगोन बिबार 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 मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव बिबार रंजा बरिया गोजौआव थानायफोर बरिया सिख्लाफ्रा मानो जेनखो फैदो बाजैजों जेनबाय बारा गोजान नङा आंनि न'आ बे बिजिनियावनो आंनि न'आ सना आंनि न'आ बारा गोजान नङा आंनि न'आ बै क'क्राझारावनो आंनि न'आ सना आंनि न'आ आइयो हाबाब मासे मोजां समायना बिमानि लादों गासिबो आइयो हाबाब मासे मोजां समायना बिफानि लादों बिबार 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 मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव बिबार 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 मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव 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 बिबार थेंक इउ गोजौआव थानाय सिख्लाफ्रा गाहायाव फैजोबनांगौ अननानै ओमफ्राय बै दरखंआव सानै नोरै नोरै जागासिनो गासिबो ओरै फैजोबनांगौ नङा होमबा ओमफ्राय लास्टआव सारमोनहा मोसागोन आं दा माने बिहामजोफोरनि गान मा होनो बिहामजो मोनजोबखाबायना सारमोना बिहामजो बिजामादै मोनबायना दा सारमोननि थाखाय स्पेसियेल मोनसे गान खनगोन आङो सारमोना बेजों मोसानांगौ दा सिख्लाफोरनिखौ खनग्रोसै सिख्लाफ्रा फैनांगौ गासिबो स्टेजआव दाहायबा लागिबा अकले नासिबा लागिबा एकेलगे बयबो बरिया गासिबो बयबो गासिबो गुवाहाटी
गुवाहाटी सारियालि नोंसानो माया गय बेफारि नोंसानो फाया फाथो बेफारि दिनैखो खिन्थावथाव आगै नोंजों आंजों हाबा जाथावथाव दिनैखो खिन्थावथाव आगै नोंजों आंजों हाबा जाथावथाव गुवाहाटी सारियालि नोंसानो माया गय बेफारि बिजिनि सारियालि दिनैखो खिन्थावथाव बाजै नोंजों आंजों हाबा जाथावथाव है जानाय नङा दिनैखो खिन्थावथाव आगै नोंजों आंजों हाबा जाथावथाव टाउनाव थांबोला लानानै फैफा आर'नाइ गांसे लानानै फैफा पन्स पाउडार ओ बाजै गुवाहाटी टाउनाव थांबोला लानानै फैफा आर'नाइ गांसे लानानै फैफा पन्स पाउडार गुवाहाटी सारियालि नोंसानो माया गय बेफारि गुवाहाटी सारियालि दिनैखो खिन्थावथाव आगै नोंजों आंजों हाबा जाथावथाव गासिबो दिनैखो खिन्थावथाव आगै नोंजों आंजों हाबा जाथावथाव बयबो फैद' सिख्लाफोर माने मेंखो दाउखौबो लाजिबाय बरिया आगै नोंसानि न'आव खामानि मावग्रा रावबो गैयाब्ला आंखौ लानानै थांफै देग्लाय बैसागुआवनो नोंजों आंजों जुलि जाथावथाव फैद' फैद' ओ आगै नोंसानि न'आव खामानि मावग्रा रावबो गैयाब्ला आंखौ लानानै थांफै देग्लाय बैसागुआवनो नोंजों आंजों जुलि जाथावथाव गुवाहाटी सारियालि नोंसानो माया गय बेफारि बरिया नोंसानो फाया फाथो बेफारि दिनैखो खिन्थावथाव आगै नोंजों आंजों हाबा जाथावथाव दिनैखो खिन्थावथाव आगै नोंजों आंजों हाबा जाथावथाव गुवाहाटी सारियालि नोंसानो माया गय बेफारि गुवाहाटी सारियालि नोंसानो फाया फाथो बेफारि दिनैखो खिन्थावथाव आगै नोंजों आंजों हाबा जाथावथाव दिनैखो खिन्थावथाव आगै नोंजों आंजों हाबा जाथावथाव दिनैखो खिन्थावथाव आगै नोंजों आंजों हाबा जाथावथाव थेंक इउ सिख्लाफोरनिखौ खनबावसैना आरोबाव दे बयबो एसे आखाइ खबना होदो जिरायना नायग्राफ्रा बिराद हायलालाय हुइलालाय सिख्लाफोर मोसाफैबाय लो बारायदो गलो मान साउन्ड
साउन्ड बारायदों दादा बरिया बयबो फैदो सना नों जारौ आंनि जारौ सना नों जारौ आंनि जारौ आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जारौ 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 सना नों जारौ आंनि जारौ सना नों जारौ आंनि जारौ आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जारौ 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 गासिबो सिख्लाफोर बोलो हो बाजैजों जेननो नाङा खबायफा नागिरना मोनो आंनिया ओंखाराखा सिख्ला सना नोंहा बिब्दि नङा सना नोंहा बिब्दि नङा साखाफारा सिख्ला जारौ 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 सना नों जारौ आंनि जारौ सना नों जारौ आंनि जारौ आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जारौ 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 बोलो हो बाजै दानि सिख्लाफ्रा जि दानो रोंला अखा दाफा खबायफा दानि सिख्लाफ्रा दखना गानला अखा दाफा जेखायफा नांगौ आंनो नोंखौल' नांगौ नांगौ आंनो नोंखौल' नांगौ साखाफारा सिख्ला जारौ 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 सना नों जारौ आंनि जारौ सना नों जारौ आंनि जारौ आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जारौ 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 सना नों जारौ आंनि जारौ सना नों जारौ आंनि जारौ आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जारौ गुफुर जारौ गुफुर जारौ गुफुर जारौ थेंक इउ जाथ'बाय नामा ना नामागौ एसे गुबुननिखौ खनसै ना हिन्दी खनसै
एसे खराखौनो खनसै दे सिख्लाफोर दे जोंना सारा नै बाहायनि मोसा सार ओरै फै सेराव आंजों दे बयबो बरिया ओरैजाय सारजों बल्ले बल्ले चढ़ती ठंड टेना चढ़ती कठीर टेना चढ़ती चोड़िया ने टुटू टप चढ़ती बोला तारा रारा बोला तारा रारा कंजूड़ी की नोन काढ़ती बोला तारा रारा बोला तारा रारा कंजूड़ी की नोन काढ़ती बोला तारा रारा हाय हाय रब्बा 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 बोलिया होठ सिंगार लगे कैसे तो मिली भी होठ सिंगार लगे कैसे तो मिली भी थोड़ी आने होठ बेस जावे डंगड़ी बोला तारा रारा बोला तारा रारा मोड़ी एक लड़की बोला तारा रारा बोला तारा रारा मोड़ी एक लड़की बोला तारा रारा हाय हाय रब्बा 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 मिट्टी बोला ना चल जान कुसट मिट्टी मिट्टी बोला ना चल जान कुसट पास कर ले ढिल्ली बेच जावे रंगड़ी बोला तारा रारा बोला तारा रारा मिंडी पीछे पीड़े नाचड़ी बोला तारा रारा बोला तारा रारा मिंडी पीछे पीड़े नाचड़ी बोला तारा रारा हाय हाय रब्बा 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 ओ अंडे जंडे राही अनु मोटे मारू लंगुड़ी अंडे जंडे राही अनु मोटे मारू लंगुड़ी आतोड़ी जवानी बेकी जावे डंगड़ी बोला तारा रारा बोला तारा रारा मिंडी पीछे पीड़ी नचड़ी बोला तारा रारा बोला तारा रारा मिंडी पीछे पीड़ी नचड़ी बोला तारा रारा हाय हाय रब्बा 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 टेना चढ़ती कठीर टेना चढ़ती ठंड टेना चढ़ती कठीर टेना चढ़ती थोड़ी आने टुटू टप चढ़ती बोला तारा रारा बोला तारा रारा कंजूड़ी की नोन काढ़ती बोला तारा रारा बोला तारा रारा कंजूड़ी की नोन काढ़ती बोला तारा रारा हाय हाय रब्बा हाय रब्बा हाय रब्बा हाय रब्बा हाय रब्बा हाय
थैंक यू सार गाज्रि मोननो नाङा सिख्लाफ्रा दावखो आं फावसै आं मोसानायखाय मोसानो हायाखिसै नङा होमबा दे जाथ'बाय ना नामागौ आच्छा दे दोंसे आबौनि गारांजों खनसै दे जागोन ना आजिखालि गाज्रि मोननो नाङा दे सिख्लाफ्रा बारा फिथा देनो रोंला ना रोङोसे बारा फिथा देनो रोंला मा होनो एन्थाव फिथा सौनो रोंला बारा आंबो एसे बखिनानै खननाय जासिगोन सिख्लाफ्रा गाज्रि दामोन दे Boleh dia dah. Deh masa apa ya? Boleh dia ulap mana orang? Gapa, shepila gapa, poncho gapa, photocap gapa. Tadi gapa, shepila gapa, poncho gapa, photocap gapa. Pinu nama abai ini bisa denaya. Pinu nama abai ini on sonaya. No leya pinu lay matu jebu udai tara. No leya pinu lay matu jebu rentara. Tadi gapa, selfie gapa, poncho gapa, photocap gapa. Apa beria dunia lain. Ahai, ahai. Gara dekai bai, selfie labai, abai bual gayen sokla bai, hanfu de labai abai majan. Rungang gara dekai bai, selfie labai, abai bual gayen sokla bai, hanfu de labai. Jima jumbat deket neng raja bai, abai neng raja bai. Jima jumbat deket neng raja bai, abai neng raja bai. Tadi gapa, selfie gapa, poncho gapa, photocap gapa. Apa maja bau nang beli koi cibai. Ahai. Habab dani jugangni mansifra uwal gayen jeung bihari. Habab dani jugangni sengra siklafra maunay tangnay jeung bima batul. Habab dani jugangni mansifra uwal gayen jeung bihari. Dani jugangni sengra siklafra maunay tangnay jeung bima batul. Terbatur alay silai, dani jugangni mansifralai. Terbatur alay silai, dani jugangni sengra siklafralai. Tadi gapa, selfie gapa, poncho gapa, photocap gapa. Maya kali soje. Tadi gapa, selfie gapa, poncho gapa, photocap gapa. Pinu nama abai ini bisa denaya. Pinu nama abai ini on sonaya. No
न'लैया बै नोंलाय माथो जेबो उदायथारा न'लैया बै नोंलाय माथो जेबो रोंथारा फिथा देगाफा सेलफि लागाफा अनसौ गाफा फट' खेबगाफा हाबा गसाय लावखार गसाय मा जाबावनांगौसै आयो थेंक इउ जाथ'बायना दोंसेबाव अके नोंसोर मोसायाबा आं दोंबा बोरै खनलायखो मोसाबासो खनगोन दा ओंखारबोदो नोंसिनि थाखाय मेथाइ खनसै आं फैदो आच्छा सिख्लाफ्राबो मेंबाय जानांगौ एसे दानि जे सिटुएसन बे माबाजोंहाय बोथोरजों मिलायनाय मोनसे आं मेथाइ खननो गोसो जादों दिनै जे बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि जोनोम सान बे जोनोम सानजों आं लोब्बा लाखिनानै आरोबाव दोंसे मेथाइ रोजाबावनोसै जोंहा साननै सानथामनि उनावनो इलेक्सना जानो थांगासिनो नङा होमबा भट थुनाय साना फैगासिनो दं दा इलेक्सनखौ लानानै जों गावजों गाव बिदाजों फंबायजों नांलाय खमलाय गोबां जों नुनो मोनदों जोंनि बर' समाजाव दा बेफोर जोंनि थाखाय मोजां नङा मानोना बिदाजों फंबायजों इलेक्सनखौ लानानै राजनितिखौ लानानै दावराव दावसि जानाया मोजां नङा आं बेखौ लानानैनो दोंसे मेथाइ रोजाबनो आवगायदों जाबाय एसे लेट जाबाय मिउजिकआ थारमाने नेट मोनैनि थाखाय एसे प्रब्लेम जादों
मन'हां मन'हां सोरगिदिं बर'खौ मन'हां मन'हां सोरगिदिं बर'खौ मन'हां सोरनि सावनांखो सोरनि नोजोर नांखो सोरनि सावनांखो बर'नि रायजो जानायाव बर'नि न'खर खुंनायाव हनै मन'हां मन'हां सोरगिदिं बर'खौ मन'हां सोरगिदिं माथो दावराव दावसिल' बिदाजों फंबायजोंनो हनै माथो हिंसाल' सोरगिदिं माथो दावराव दावसिल' बिदाजों फंबायजोंनो हनै माथो हिंसाल' गावजों गाव खौसे जायाब्ला बर'हा बोरै जाबावनो गावजों गाव खौसे जायाब्ला बर'हा बोरै जाबावनो हनै मन'हां मन'हां सोरगिदिं बर'खौ मन'हां सोर गसंथागोन बर'नि जानानै सोर जुजिबावगोन बर'नि जानानै सोर गसंथागोन बर'नि जानानै सोर जुजिबावगोन बर'नि जानानै रायखसि राजखान्थियाबो बर'खौ सानसे मन'गोन रायखसि राजखान्थियाबो बर'खौ सानसे मन'गोन हनै मन'हां मन'हां सोरगिदिं बर'खौ मन'हां मन'हां सोरगिदिं बर'खौ सोरनि सावनांखो सोरनि नोजोर नांखो सोरनि सावनांखो सोरनि नोजोर नांखो बर'नि रायजो जानायाव बर'नि न'खर खुंनायाव हनै मन'हां मन'हां सोरगिदिं बर'खौ मन'हां थेंक इउ दान्दिसे जिरायथ'नोसै दा दसे उनाव रोजाबफिनसै थेंक इउ रोजा रोजा साबायखर थाबाय जोंजों हांख्रायनानै लाबोजानाय मेथाइ खनगिरि मुस्रि जांगिला बसुमतारीनिसिम। दानिया जोङो जोंजोंनो हांख्रायनानै लाबोजानाय आलासि बिथां बर'नि दामजु बानायगिरि आरो रिंगु दामसा मुस्रि फथुल गयारीखौ जौस्राङाव फैनानै गावनि रोंगौथिखौ दिन्थिफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय।
The Bluetooth device is connected successfully. हेलो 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 सिगाङावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय मानो होनबा आंना सेटिं खालामनायावनो दसे सम लायो गिबियावनो मानिजाथाव सार आरो दिनैनि जि बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बार्थडेआव नुजाफैनो हानाय सारमोन आरो माखासे लोगोफोर जाहाथे गोरोन्थिफोर जायोबा निमाहा होयो होननानै आं जाहाथे निमाहा बिग्रोनाय थाबाय दा आं जाखिनि हायो जाखिनि आं रोंगौथि दं बेखौ आं देखायलांनोसै गिबियावनो आं ट्रेकजों माने सिफुंखौ दामनायखौ
दामगोनसै नेक्स्ट मोनबाय सेरजानि गिबियावनो आलायारन सल'खौनो दामनोसै आङो
Thank you. दा जोंनिनो रेडिअ आर्टिस्ट मिना दैमारिनि सल' दोंसे सानसेदि बेखौ आं दामनो सेस्था खालामनि। आं दा सेरजा दामनाय दोंनोसो लादों।
दा दोंसे नामon सेस खालामसै आं हिन्दी सल'
लास्ट दोंसे हिन्दी सल' जाथ'सिगोन नामा सारमोन मेथाइ खनगिरिफोर खनथोंसै दसे रोजा रोजा साबायखर थाबाय मुस्रि पुतुल गयारी बिथांनिसिम बर'नि दामजु सेरजा आरो सिफुंजों दिनैनि बे जोंनि मोनाबिलिखौ मेहेर गोनां खालामनायनि थाखाय दानिया आं जोंजों हांख्रायजानाय लाबोजानाय मुस्रि जांगिला बसुमतारीखौ दोंनैसो मेथाइ रोजाबबावनो थाखाय फिन खावलायहरबावनाय जाबाय मेडामनि स्पेशल रिक्वेस्टआव दङ जोंहा दोंनैसो मेथाइ रोजाबनानै दिनै गासैबो आलासि बिथांमोनखौ मोसाफानो थाखाय खावलायहरनाय जाबाय
The Bluetooth device is connected successfully. हेलो फिन खेबसेबाव खावलायनाय लेखा रोजाबनो थाखाय आवगायबोबाय बे समाव दिनैनि समाव रुंसारि जानानै थांनाय गेदेरमा जुबिन गार्ड बिथांनि दोंसे बर' मेथाइ आं बे बर' मेथाइखौ रोजाबनो आवगायदों बिथाङा जोंनि बर'आव गोबांथार मेथाइ रोजाबदों थेवबो आङो बिनिनो दोंसे मेथाइखौल' आं रोजाबगोन बयजोंबो अनसायजानाय बयजोंबो मोजां मोनजानाय बांद्राय दुखुनि मेथाइखौबो आं रोजाबनो हानाय नंला मानोना दुखुनि मेथाइ रोजाबोबा हयथ' आंनियाव मोदैबो गनो हासिगौ ओंखायनो आङो एसे रंजानाय टाइपनिखौनो खननोसै मासीमा और गेजेरनि मासीमा माया नुहां साया माया सोर जाखो नों अनजालि सोर जाखो नों अनसुलि मासिमा आखाइ खबना हो बयबो एसे आखाइ खबना हो सेंग्राफोर थेंक इउ मासीमा और गेजेरनि मासीमा फुंबिलिनि नुहां साया माया नुहां साया माया सोर जाखो नों अनजालि सोर जाखो नों अनसुलि मासीमा
नों समायना बुब्लिनि आबिरा नोंनो नामा फागुननि गेवलांनाय बिबारा नोंनो नामा बुब्लिनि आबिरा नोंनो नामा फागुननि गेवलांनाय बिबारा नोंनो नामा नोंनो नामा ओइ नोंनो नामा नोंनो नामा ओइ नोंनो नामा मासिमा हर गेजेरनि मासिमा फुंबिलिनि नुहां नुहां साया माया नुहां नुहां साया माया सोर जाखो नों अनजालि सोर जाखो नों अनसुलि मासिमा थेंक इउ लिरिक्सआ एसे थालांबाय खेमा खालाम माने गोसोआव गैजोबामोन बेनि थाखाय खेमा बिबाय माने जुबिन गार्डआ जुबिन गार्डखा बिग्राया बिग्रायखा आं जांगिलाया जांगिलाखा नङा होमबा दा बिथां बायदि मेथाइ रोजाबनो पारफेक्ट बेखौथ' माब्लाबाबो हानाय नङा दा बिथाङा जोंनि बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांबाय खोब दुखुनि बाथ्रा गोसोआव जोबोद दुखु आरो दाहाखौ लानानैबाबो दिनै नोंथांमोननि खावलायनाय लेखा रोजाबबाय दा गोरोन्थिफोरनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय जासिगोन ना खनबावनो जासिगोन अके थेंक इउ गोजोननाय थाबाय दिनैनि बे समाव आंखौ हांख्रायनानै लेंहरनाय बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि गासै बिबानाव थानाय सार मेडाममोन आरो लोगोसे राजेन सार बिथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंखौ हांख्रायनानै लेंहरनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जोंहा बाजैनिसिमबो आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो साफ्रोमबो बिनानाव बा लोगोफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय आरो साफ्रोमबो रायजो राजा सार मेडाममोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय बे समाव आं नोंथांमोननिफ्राय बिदाय लाथ'बाय थेंक इउ गोजोन्थों दानिया जोङो रैमालि एकाडेमि बिएड कलेजनि एक्स जिएस आरो कारेन्ट जिएस सानैखौबो जौस्राङाव फैनानै मेथाइ खननो खावलायहरनाय जाबाय दे दैथुन बसुमतारी आरो रादाय बसुमतारी दैथुन Dayton Bosumotari, please come on the stage. Dayton Bosumotari, नोंनि मिलौदो गारांजों दिनैनि देंखो मोनाबिलिखौ फोजोबनानै गालांदो।
आखाइ खबनानै बरायदो रायजोफोर दैथुन बसुमतारी आरो रादाय बसुमतारी Hello, hello, check, check. Mic testing. Monosta. Kan bazir. Hey, Bluetooth connect. One rap song. Angto orin jangan malang singgor banu wajai. Baik orinnya so mixing kalau keluar na. Bluetooth. Hi, I'm Seema Fatnani. I'm senior manager. Only one. Amra bini now जोंनि ex brother दैथुन बसुमतारी खनफैगोन लोगोसे आंबो मोसागोन लोगोसे बयबो मोसाफानांगौ बारायदोल' नोंनि गोसोआव नोंनि गोसोआव आं दंना गैला नोंनि गोसोआव बिरखांफैयो साया माया दिनबो नोंनि महरा सालि खालामलाङो गोसोआव जाबो नोंनि अननाया मेगनाव मोजे बोहैयो नोंखौ आं गोसोखांबोला अननाय आंनि नेवसिना बहा थांगोन नों गोसोना गोदै सिमां सुजुदों आं हदाय नोंजोंनो लाना नोंबो आंखौ गोसोखाङो बिदि नोङो बुंदोना नोंनि थाखाय दोनदों आं गोसोआव अरायबो जायगा गारनो थोनबाय माथो दिनै अननाय आंनि नेवसिना अननाय आंनि नेवसिना फैफिनदोना नोंसना अननाय आंनि नेवसिना गोसोआव फैयो दिनैसिमबो नोंनि आंनि अननायफ्रा बोरै थानो हागोन आङो बायग्लाय गोसोखौ लाना नोंनि अनगा दिनै जेरावबो गोसोआ सुखुला नोंनि अननायखौ दिनैबो आं मावगानो हालिया बुंफबबाय मोदै दिनै आंनि बे टाइमनि मेगनाव नाथाय दं दिनैसिमबो बेसेदि गोजानाव गेलेफैयो दिनैसिमबो आन्दायनाय सिमाफ्राव नेना थागोन नोंखौ लाना अरायबो आं गोसोआव नोंनि राव नोंनि गोसोआव आं दंना गैला नोंनि गोसोआव मोनथियाबो होयो नोंखौ सानब्ला सहायनो हाला गोसो आंना हाला थानो नोंनि अनगा हागोन जानो आंखौ गारना रादाय खानाय नोंजों रोखा बहा थाखो खोनागोना नागिरबाय नोंखौ दिनै जेरावबोथ' नोंखौ नुला नुजाफैयो गोदोनि समफ्रा बुंदोंमोन नों आखाइ हमना बारग'लांगोन गासै जेंना आंखौ गारना गोजानाव थां माथो जाखो नों बुंनाया दाबो फैयो साया माया दिनै नोंखौ बावगार हाया जालांबाय आं आस'खान्दा थेंक इउ दाना जोंनि सेनियर माने जोंनि एक्स ब्रादार सेनियर दैथुन बसुमतारीखौ आं जौस्राङाव फैनानै दोंसे सल' खनफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय ब्रादार दैथुन बसुमतारी नोंथांखौ जोङो जौस्राङाव फैनानै सल' दोंसे खनफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय बिनि उनाव जों बिदाय लानोसै Brother दैथुन Bosumantari, come first. Brother. नोंथांनो आं माइक्र'फनखौ होनाय जाबाय फट'
जोबोद जोबोद साबायखर थाबाय जे दिनै आं बे स्टेजखौ मोनदों बिनि थाखाय आङो जोंनिनो मानगोनां जोंनि सार राजेन बसुमतारी बिथांखौ आं जोबोद जोबोद साबायखर बावो लोगोसेनो आङो जोंनिनो लोगो बा आंनिनो लोगो फोरोंगिरि बिथांमोनखौबो साबायखर बावो बेजोंनो लोगोसे आङो रैमालि एकाडेमिनि फोरोंगिरि बिथांमोन प्रफेसरखौबो आङो साबायखर बावो लोगोसेनो बेयाव नुजाफैनो हानाय जोंनि आदै मादै आब' बिनानाव बिदा फंबाय बिथांमोनखौबो आं रोजा रोजा साबायखर बावो दा बेयाव आंखौ गान खननो थिननायलाय आङो दिनै बेयाव नुजाबोबाय बेखौ सान्स होनायनि थाखाय आङो इंखंखौबो लोगोसेनो रोजा रोजा साबायखर बावबावो स' आङो आंनि गानखौ जागायनोसै नङा होमबा मा होनो नोंथांमोना मा होनो नोंथांमोना मा होनो नोंथांमोना चलो लेट्स स्टार्ट क्या नाम है उसका इफेक्ट The Bluetooth device is connected successfully. दा फुटुल ब्रादार बिथाङा जौस्राङावनो दं हिसाबै बिथांखौबो आङो आंजोंनो जयेन जाजानो गुरै खावलायनाय जाबाय जारु फुंनि समाव ओइ सिखोला बहा थांनो साइकेलजों ओइ आजोलि आंबो ओंखारगोन गानै जोमै सोरखौबा नेयै नेयै हागोन ना लोगोआव आंखौ लांफानो जारौ हागोन ना लोगोआव आंखौ लांफानो जारौ फुंनि समाव ओइ सिखोला बहा थांनो साइकेलजों ओइ आजोलि आंबो ओंखारगोन गानै जोमै सोरखौबा नेयै नेयै हागोन ना लोगोआव आंखौ लांफानो जारौ हागोन ना लोगोआव आंखौ लांफानो जारौ फुंनि समाव फिर बिरलांबाय नोंनि फास्रा हाफ्लिबजों थाबाय नोंनि गहेना फिर बिरलांबाय नोंनि फास्रा हाफ्लिबजों थाबाय नोंनि गहेना आय' नों बेसे समायना आरोबाव गाब गाहोबाय
सानजानियालाय आर'नाइ बिनि सोलै महर बेसाम बेसाम मेगन आदै मद' बिखा फानदों खानाय रुंबाय बिनि सोलै महर बेसाम बेसाम मेगन आदै मद' बिखा फानदों खानाय रुंबाय हे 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 जाखो नों बबे जायगानि थांगोन नों बबे जायगाया अन्नानै फोरमायलाय नोंनि थंखानायनि मोजां गाज्रि सावरायलायनि ससे लामा दिन्थिलायनि जारौ फुंनि समा दा सानदों आंखौ एदावदों हरावसो नोंनि गोमोदों दा सानदों आंखौ जंखायदों हरावसो नोंनि गोमोदों खालामनि माहा नोंनाव बिबाय राहा नामाहैनि सना आंनिसे हान्थिहैनि थांखिसिम सहैहैनि जारौ फुंनि समा ओइ सिखोला बहा थांनो साइकेलजों ओइ आजोलि आंबो ओंखारगोन गानै जोमै सोरखौबा नेयै नेयै थागोन ना लोगोआव आंखौ लांफानो जारौ थागोन ना लोगोआव आंखौ लांफानो जारौ फुंनि समा ओइ सिखोला बहा थांनो साइकेलजों ओइ आजोलि आंबो ओंखारगोन गानै जोमै सोरखौबा नेयै नेयै थागोन ना लोगोआव आंखौ लांफानो जारौ थागोन ना लोगोआव आंखौ लांफानो जारौ फुंनि समा Thank you so much Thank you जारौ खावलायाव खुदुमनो बिलिरनो गोसो जादों दे जारौ खावलायाव खुदुमनो बिलिरनो गोसो जादों दे